Bodoland Engkhong Teievision ni Bodoland bisaयख'थिनि अपारेशन दा जों दं उदालगुरि जिल्लानि बेरगाव बियाब 32 बेरगाव बियाबनि बिपिएफनि बिजाथि नेरसोन बर' बिथांनि न'आव मुंख'नो गोनांदि नेरसोन बर' बिथाङा गोबाव समहालागै दुलाराय बर' फरायसा आफादजों नांथाबना दंमोन। बेनि उनाव बिथाङा बिपिएफ पलिटिकेल पार्टियाव जइन जादों आरो थांनाय 2015 मायथाइयाव बिटिसिनि बिसायख'थियाव बिपिएफनि बिजाथि जानानै गिबि खेब बिथाङा एमसिएलए जादोंमोन आरो लोगो लोगोनो बिथाङा बड'लेण्ड एसेम्ब्लिनि डेपुटि स्पिकार जानो खाबु मोनदों। जों बिथांजों सावरायनि बिथांनि जिउनि बाथ्रा उन्दै समनिफ्राय दा समसिमनि जिउनि बाथ्रा जों सावरायगोन। बेजों लोगोसेनो राजखान्थियाव फैनानै बिथाङा माबायदि हाबाफारि मावनो हादों जों बिनि सायाव सावरायनि। बिथांनि खुगानिफ्राय जोङो खोनासंगोन गोबांथार बाथ्रा। लोगोसेनो बिटिसिनि एसेम्ब्लियाव बिथाङा डेपुटि स्पिकार जानानै गावनि रोंमोनथाय आरो मोनदांथि बिनि सायाव जों सावरायगोन। बे हालामनि जिनिखि थासारि बियो आगु समाव गोग्लैसोनाय होननानै जों बयबो मिथिगौ जे बियो उदालगुरि जिल्लानि सोनाब सा खनानि बियाब बेयो जोबोद गोग्लैसोनायमोन। दिनैनि समाव जोङो नुनो मोनदों बेवहाय माने जिनिखि लामाफोर दङ हान्थामेलानि राहा बे गासैबो मोजां जागासिनो दङ। बाक्सा जिल्लायाव थांनो हानायनि थोंजों राजा लामा मोनसे बानायनाय जाबाय थादों आरो सानजा फारसेबो थांनायनि लामा दङ। गामिफोराव माने फाखा लामा जाजोबनाय जों नुनो मोनदों। दिनैनि बे समाव जोङो बिथांजों सावरायनि गोबां बाथ्रा आरो जों बिथांखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय खुलुमनाय होबाय आरो सिबिनाय होबाय। नोंथांखौ खुलुमनाय होदों। गोजोननाय थाबाय साबायखर बावहरग्रोबाय गिबियावनो इंखं बड'लेण्ड रादाबनिसिम गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आरो नोंथांमोना जे दिनै आंनि बे न'आव फैनानै आंनि जिउ जारिमिनजों लोगोसे दानि आथिखालनि माने राजखान्थियारि थासारिजों लोगोसे जोंनि बर' ओनसोलफ्रावहाय जौगानाय हाबाफारि बायदिसिना थांखि बिथांखि लानायनि गेजेरजों दासिम माबोरै कन्डिशनाव दङ बेखौ सोंफैनो थाखाय नोंथांमोना फैदों। बेनि थाखाय आं नोंथांमोननि गासैबो बे मिडियानि कर्मकर्ता बा बे मिडियाजों सोमोन्दो थानाय सोद्रोमा बिथांमोननिसिम आंनि हामलायनायखौ बावहरग्रोबाय। नोंथाङा गिबियावनो नोंथांनि उन्दै समनि जिउ जारिमिन फरायसा जिउ आरो आथिखालसिमनि नोंथांनि जिउ मोन्दांथि जिउनि रोंगौथि बेखौ नोंथाङा बुंग्रोदो। आंनि जिउ जारिमिन होननानै बुङोब्ला दुखुनांथावना होनब्लाबो माने गोरोन्थि जानाय नङा। अब्लाबो गिबियावनो आंनि आइ आफा बिथांमोनखौ आङो खुलुमनायजों लोगोसे आङो बिथांमोनखौ गोसोखांनो लुबैयो। बिथांमोननि बोर साबस्रिनाय एबा अननायनि गेजेरजोंनो आङो उन्दै समनिफ्राय जेब्ला जोङो जइन्ट फेमिलिमोन आरो जयैनो माखासे फेमिलि दंमोन। बै समावहाय जोंहा 125 बिगासो हा माइ खेथि खालामोमोन आरो बेनिफ्राय मोसौ 7 हालि मैसो हालिनै बेबादि दङमोन। न'खरनिजों लोगोसेयैनो गासै सोद्रोमाया जों जयै माने 25-26 हालागै जोंनि सोद्रोमाफ्रा जायोमोन आरो न'खरावहाय जों जइन्ट फेमिलिमोन। बै समाव खाफाल मोजां ना गाज्रि आं बेखौ बुंनो हाला। बिसेसकय आंनि फरायनायनि बेलायावहाय आंनि आइया आंखौ एसे उन्दैनिफ्राय बांसिन जोथोन लादों। जेब्ला आं उन्दै बैसोमोन बे समनिफ्रायनो टंलानि बे डन बक्सआवहाय गिबि खेबनि थाखाय एडमिसन होदोंमोन। नाथाय खाफाल गाज्रि आङो बेवहाय 1.5 मासल' आं फरायनो मोनदों आरो बेनिफ्राय बे समावहायनो 1982 मायथाइयावहाय जोंनि गुदि फरायसालि बारेंगाबारि गुदि फरायसालियावहाय बर' बिजोंनि बे बिजोङा गिबि खेब बेवहाय गायसनजानायखाय बे फरायसालिया आगोलावनो गायसनदों। नाथाय बर' बिजोंनि जिहेतु फरायसालि हिसाबै गायसनजानाय बे गायसनजानाय हाबाफारिया 1982 मायथाइयावहाय जाजेननायखाय जोङो बेवहायनो फैग्रोनो मोनबाय आरो आइयाबो एसे गोसो दुंबाय नामा बर' मिजोंजोंनो माने फरायोब्ला साबसिन जागोन होननानै बे डन बक्सआव फरायनाय माने आंखौ बै डन बक्सनिफ्राय लाबोनानै बे बारेंगाबारि गुदि फरायसालियावहाय नाम थिसनदों आरो बेनिफ्राय मोजां रोखोमै फरायबाय जोथोनबो लाबाय आइयानो लाबाय थादों। थाखोनिफ्रायनो आङो थाखो 10सिम माने टिउसन मोनदोंमोन आरो आंनि फरायनायनि बेलायावहाय
नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो 1987 मायथाइनिफ्राय जेला जोंनि दुलाराय बर' माहारिनि गेजेरावहाय आलादा आदब सोरजिनायनि मुगाव जेला सोमावसारनाय जादोंमोन बे समावहायनो आंबो उन्दै बैसोनिमोन 8 थाखोसोल'सोमोन बे समावहाय 8 थाखो पास खालामखांनायनि उनावहाय 9 थाखो जेला मोनो अब्लानो आङो बे सोमावसारनायाव आंबो बाहागो लाबाय बाहागो लानाय हिसाबैनो आं भलन्टियार फर्सनि एसे प्राइमारि लेभेलनि मेम्बारमोन बै समाव जोंबो एसे एनै हाथियारफोरखौ दैदोंमोन जिहेतु जोंहा मोनसे मुभमेन्टनि स्पिरिटआ फैदोंमोन बे समावहाय दा बे समावनो आङो जेला क्लास 9 स्टेन्डार्ड दंमोन बे समावहाय आं जेल जानांदों आरो बे जेल जानाय 15 सान 10 दान 15 सान आं जेल जादों जेलनिफ्राय फैफिननानै फिन आङो क्लास 9 आवनो एडमिसन लाफिननानै पश्चिम बुरला इउएन ब्रह्म मेमरियेल हाई स्कुलावहाय गोजौ फरायसालियाव आं फरायनानै मेट्रिकखौ उथ्रिदों मेट्रिकखौ उथ्रिखांनायनि उनावहाय डिमाकुसि हायार सेकेन्डारियावहाय मोननै क्लासखौ फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयार बेखौ आङो मोजां रोखोमै पास खालामदों पास खालामखांनायनि उनावहाय आंनि आफाया मोनसे बिथोन होदोंमोन आंखौहाय जे नोङो गुवाहाटियाव फरायहैनांगौ बै समावहाय जोंहा माने जइन्ट फेमिलिमोन जों जइन्ट फेमिलिनिफ्राय गावनानै नैबे बिथायाव जों फैबाय आरो बै माने माबाखौ गारबोबाय आसोल जायगाखौ गारबोबाय बेनिफ्रायनो बेवहाय फैनाय लोगो लोगोनो एसे सम्पतिफ्राबो एसे बाहागो जायो नालाय एसे जोंहा दुरबल जादों आरो बै समावहाय बिथिं आंखौबो सुखुनायाव मानायाव बायदिसिना जथेस्थ' माने न'खरा माने प्रब्लेम जाबाय ओमफ्राय बेबादिनो थेवब्लाबो जोंहा फादारा इन्सपिरेसन होदोंमोन जे नोङो जायखिजाया फराय नांगौब्ला माने न'खरनि सा सम्पति जेसेबांखिनि माने हाफोर दं माफोर दं माबा माबि खालामनानैब्लाबो नोंखौ मोजां फरायहोगोन आंनि आफाया बेबायदि बोसोन होदोंमोन नाथाय आं आफाखौ गिनानै न'खरखौ गिनानै गुवाहाटियाव आर्य बिद्यापीठआवहाय एडमिसन लानानै इक'नमिक्सआव मेजर लादोंमोन बेयाव एडमिसन लानानैनो आं सिरि सिरि टंला कलेजावहाय एडमिसन लानानै दोनथ'बाय बेयावबो आङो इक'नमिक्सआव मेजरखौ आं लादोंमोन नाथाय बे समनिफ्रायनो आङो इउनिट दाबसुआवहाय जेनेरेल सेक्रेटारि जानानै दंमोन इउनिट दाबसुआव जेनेरेल सेक्रेटारि बेबायदि जाखांनायनि उनाव आबसुआव नैबे डिमाकुसि आन्चलिक आबसुआव डेपुटि सेक्रेटारि सिगां जाग्रोदों बोसोरनै बेनिफ्राय आं कालचार सेक्रेटारि बोसोरनै जादों बिनि उनावहाय आङो माने आफादगिरिबो जाबावबाय आफादगिरि आं बोसोरनै जाबाय आफादगिरि बोसोरनै जाखांनायनि उनाव जिल्लायाव आं थांबाय जिल्लायावबो एसिस्टेन्ट सेक्रेटारि कालचार सेक्रेटारि आं बोसोरनै जाबाय बिनि उनावहाय आं कालचार सेक्रेटारि बोसोरनै जाबाय आरो बेबादि समावनो आङो दुलाराय बर' हारिमु आफादनि 6 बोसोर आं जइन्ट सेक्रेटारि दंमोन बै समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादावबो दङ आं बिथिं दुलाराय बर' हारिमु आफादावहायबो आं दंमोन आरो बेनिफ्राय बे माने बोसोरखौ फोजोबखांनायनि उनाव आरोबाव गोदानै भेरगाव इउथ लीग ट्राइबेल संघनि आङो आफादगिरिबावमोन बेवहाय आं बोसोरथाम ट्राइबेल इउथ लीगआवहाय बोसोरथाम खामानि मावदों बे खामानि मावखांनायनि उनावहाय आं कमप्लिटलि आबसुनिफ्रायबो ट्राइबेल संघनिफ्रायबो आङो गावनो अबखर लादों आरो माने आजिरा लादों फर्मेलिसो आं लादों माबा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो आं बेवहाय 6 बोसोरसो आरोबाव माने बोसोनगिरि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद डिमाकुसि आन्चलिकआवहाय आं दङमोन बेनिफ्राय कमप्लिटलि आङो आजिरा लानानै 2008 मायथाइनि अक्ट'बर दानावहाय आङो BPFआव जइन जादों आरो बेबायदि जइन जाखांनायाव आंबो सानाखैमोन जे बेबादि माने राजखान्थि माने दोलोआवबो माखासे नियम निथि दङ माबा दङ बेबादि आङो सानफेराखैमोन जे प्राइमारि दं ब्लक दं डिस्ट्रिक्ट दं बा बेबादिनो सेन्ट्रेल दं डाइरेक्टयै आं थोंजों माने जिल्लायाव आं हाबदों आरो इउथ सेलनि लाइमोन आफादनि बे BPF दोलोनि आफादावहाय आं हाबदों बेवहाय आङो वान अफ दा सेक्रेटारिमोन आरो गिबि खेबनि थाखाय 3 बोसोर थांखांनायनि उनावहाय आंनि मावनाय दांनाय साननाय हनायखौ नुनाय हयथ' जोंनि दोलोआ एसे नायबाय खोमा बेबादिनो 3 बोसोर थांखांनायनि उनावहाय आङो इउथ सेलनि ब्लक कमिटिनि लाइमोन आफादनिनो आफादगिरि जाबाय आरो इउथ सेलनि आफादगिरि जाबाय बे आफादगिरिखौबो आङो 3 बोसोर कमप्लिट आं फोजोबदों आरो
माने 6 बोसोर माने माबावहाय BPF आव आं खामानि मावखांनायनि उनावहाय आंनि सिबिजाथाव BTC नि दिनैसिमहालागैबो माने चिफ जानानै थानाय एबा मोनसे समनि माने बिग्रायारि माने जाथाव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो दिनै BTC खेबसे नङा खेबनै नङा खनथाम सासनावबो फैबाय आरो बेबायदिनो जौगानायबो माखासे माने जौगानाय हाबाफारिफोरखौहाय बिथाङा दैदेननानै दिनैसिम जोंनि बर' समाजनि गेजेरावहाय देखायबाय एबा बे मोनब्रै जिल्लानि गेजेरावहाय देखायदों बिथांनि अननायावनो थांनाय बे 5 बोसोरनि आगोल 2015 मायथाइयाव जेब्ला आङो टिकेट नागिरबाय बे टिकेट नागिरनाया एखेबारे लास्ट माने जोबथारबायमोन आरो गुबुना आंजों लोगोसेयैनो साबा बिथांमोना सिगांनि आगोलनि माने MCLA बिथां नाथिराम बर'आबो दंखायोमोन टिकेट नागिरनायावहाय बेनिफ्राय आंबो नागिरबाय जोबथायाव आं जोबथायाव माने 5 दिननि थाखाय जेला टिकेट नागिरदोंमोन बे समावनो आं मोनदों आरो टिकेटखौ दा बिदि आंनि BPF दोलोनि आफादगिरि एबा BTC नि चिफ माने जाथाव हाग्रामा महिलारि बिथांनि अननायाव आं टिकेटबो मोनबाय आरो बिथांनि नाजानाय एबा रायजो राजानि आशीर्बादाव आङो देरहाबायबो देरहाखांनायनि उनावहाय जेरैबायदि आं खामानि मावनो सानदों आं साननाय बादि खिन्थु आं दिनै आं सन्थुष्ट नङा आं जेरैबायदि 5 बोसोरखौ बारहोबाय जुदियोब्ला आङो माने मोनफा मोननै रायजोफोरनि थाखाय मोजां खामानि मावदों नाथाय आंनि खामानि मावनायनि जिथु इच्छामोन थांखिमोन आं मावफुंनो हायाखै आरो दा बेखायनो आं नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों आं बुंनो लुबैयो आं उन्दै समनिफ्रायनो 5 थाखोनिफ्रायनो आङो मेथाइ खननायाव दामनाय देनायाव बेबादि कालचारावहाय आंहा गोसो गुदुंमोन आंनि लाइना आसलते कालचार लाइनसोमोन आरो माने क्लास 5 समावहायनो आङो मेथाइ गायदों आरो बिनिफ्राय 7-8 स्टेन्डार्डसोनिफ्रायनो आङो भकेलबो लादों गिटारबो लादों मेन्डलिनबो लादों नाथाय आं सिफुंखौ नागिरदोंमोन सिफुंखौ आङो क्लासिकेल मोनाखिसै आरो बाखि आं मोनदों आरो ओमफ्राय उन्दै समनिफ्रायनो आङो टाइकान्डुबो आं सोलोंदों बेनिफ्राय फिजिकेल आर्ट आरो बे डिमाकुसि ओनसोलावहाय प्रथम माने टाइकान्डुनि माने परिबेसखौ मोनसे अर्गानाइजेसन हिसाबै आङो एस्टाब्लिश खालामदों आरो बै समावहाय आङो जेनेरेल सेक्रेटारिबावमोन बेनिफ्राय बेबादिनो थाङै थाङै मेथाइ गायनाय बेबादिनो कालचारफ्रावहाय बायदिसिना बाहागो लानाय गोबां बेबादिनो कम्पिटिसनफ्रावहायबो बाहागो लादों देरहादोंबो आरो जेनदोंबो बेनिफ्राय 1992 मायथाइयाव आङो अडिशन होदोंमोन नाथाय बेवहाय आङो खुनु रावनिबो माने गुवाहाटी रेडिअ सेन्टारावहाय अडिशन होदोंमोन बेयाव रावनिबो साजेस्ट मोनाखिसै आङो माबोरै अडिशन होनांगौ मानांगौ बेनि जेबो नलेज गैयालाबासिनो आं जायखिजाया खुनु प्रिपारेसन गैया मा गैया बे अडिशनखौ आं बाहागो लाबाय नाथाय अडिशनावहाय आं साक्सेस जायाखिसै बेनि थाखाय आङो गाव एसे मोनसे चेलेन्ज फैबाय र' बिदिब्लालाय आं बे लाइनावहाय फैनो हायाखैब्ला आं प्रेक्टिकेल फिल्डआवहाय आं थांनोसै जिखुनु खामानिखौ आं प्रेक्टिकेल खालामनो आरो जे दामनायावनो जा गायनायावनो जा मानायावनो जा बिदिनो प्रेक्टिकेलि आं गावबो लाबाय थाबाय मोनसे समाव बिदिनो स्टेज बेबादि गायबायबो आरो जेनेबा बिनिफ्राय 2000 निफ्राय आङो केसेटबो बानायबाय 2001आवहाय रजेखौ नेनानै बे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद डिमाकुसि आनसलिकनि हेफाजाबाव दैमु पाब्लिकेसननि गेजेराव बे प्रडाक्शनखौ आङो सिगां पाब्लिसिटि खालामदोंमोन आरो प्रडिउस खालामदोंमोन बेनिफ्राय फिडबेकबो मोनदोंमोन आं मोजाङै जेनेबा केसेटआबो मोजां जादोंमोन मेथाइफ्राबो मोजां जादोंमोन बेनिफ्राय फैयै फैयै बिदिनो 2005 बिदिनो मिउजिकखौ आं मावबाय थादों मेथाइफोरखौ आं हरबाय थादों सुरखौ आं होबाय थादों जायखिजाया खरास मेथाइ बायदिसिना मेथाइ धोरोमनि मेथाइयानो जा मायानो जा बेफोरखौ आं खालामबाय थाबाय आरो खालामै बिदिनो हाबसुआव फैनाय लोगो लोगोनो फुल सुइं माने जेसेबांखिनि समाजनि खामानिफोर बेखौ मावनो थाखाय गाव एसे माने इन्सपिरेसनबो मोनबाय आरो गावहाबो एसे लुबैनाय थाबाय आरो जायखिजाया खामानिखौ ससियेलि आं खामानि मावनो कालचारनि खामानि मावनाया एसे बेक जालांबाय आरो लासै बिथिं थालांबाय दुलाराय बर' फरायसा आफाद माने फरायसा समावहाय जेरैबायदि मावबोदोंमोन बिनि मावनाय आरो बिनिफ्राय हारिमु आफादनि मावनाय ट्राइबेल संघनि मावनाय आरो दिनैसिम आरो
बड' सेनि एस'सिएशनावबो आङो माने आफादगिरि जाना दङ सेन्ट्रेल आफादनि दासिमबो थांनाय 3 बोसोरनि देग्लायसो डिसेम्बरनि 7 तारिखआव गोदान जाफिनदों थांनाय 3 बोसोर थांबाय आरो दा 3 बोसोरनि थाखाय माने आफादगिरि जानानै दं आरो दा बेखायनो आं नङो आरो माने आं राजखान्थियाव फैदोंब्लाबो आंनि समाजनि खामानि मावनाया बबेबा नङा बबेबा मोनसे माने आफादावहाय दासिमबो जोबनो रोंला जेरावबो थायो दा आं बेखायनो सानदों आरो आंनि जिउआ बेबादि जोबसिगोन राजखान्थियाव बेसेबां गोबाव थायो आं बेखौ मिथिला खिन्थु आंनि जिउआ बेबादिनो जोबगोन आं बेखौ सानदों आरो सामाजिक दायबद्धता माने सामाजिक खामानि मावनायनि बेलायावहायनो जोबलांगोन आरो थेवब्लाबो आंनिफ्राय जुजिनाय थागोन माखासे जेनेरेसननि खोथा थाबाय जिहेतु जोंबो साफा सानै माने बेबादिनो एसे एनै गोजौआव फैनाय मानसिफ्रा जेनेबा गावखौबो जुदि देखायनो रोङाब्ला थांनाय आङो नैबे 5 बोसोरावहाय बेखायनो आं सानदोंमोन डेभेलपमेन्ट वर्कजों लोगोसेयैनो जोंनि इयुन जेनेरेसनफोरखौहाय माखासे मटिभेसन होनो गुबुना मा मावदों मावाखै आं बेखौ बुंनो थांला आंनो आगोलावहाय जेनेबा 10 बोसोर थाबाय आथिराम बर' बिथाङा आं सानदों बिथाङाबो मोजाङानो मावलांदों बे 10 बोसोरखौहाय माखासे जाथि जनगोष्ठीफोरनि समस्याफोरखौ लाफानानै आरो ओनसोलनि समस्याफोरखौ लाफानानै बिथाङा जुजिदोंमोन 10 बोसोर बे 10 बोसोराव जेसेबांखिनि मावनांगौमोन हायाखैब्ला बिथाङा जुजिनानै माखासे खामानिखौ मावनानै दोनलांदों बेखायनो आं बिथांखौबो साबायखर बावहोगोन आं बिथाङा जे मावनो हायाखै होनना आं बुङा आरो बिथांजों लोगोसे जोंनि बे समस्थियाव एज ए हल पादारि LAC हिसाबै मानिजाथाव बिधायिका MLA खुंलुं बसुमतारी बिथाङाबो दिनै 20 बोसोर जानोसै बे गोलाव बोसोर समावहाय बिथाङाबो जथेस्थ' खामानि मावदों आरो माने गोलावै जोङो सोमोन्दो हिसाबै लायोब्ला बिथाङाबो जोंनि न'खरनिनो आंबो बिथांनि न'खरनिनो आरो बिथाङाथ' आंनि टिचारमोन आंनि मुंखौबो बिथाङानो दोनदों आं जेब्ला क्लास 5 आव थाङो क्लास 5 आव आंनि गुबै मुङा नंगुबै मुङा बर'नि न'नि मुङा आरो नरेस्वर होननानैसो बुङो नरेश होननानै आरो ओमफ्राय जोंनि आनैमोना बबेबा मोनसे हिन्दी फिल्म नायनानै फैनानै आंनि नामखौ दोनदों आरो जोनोम जाखांनायनि उनावहाय दा बेखायनो बे कालसारनि लाइनावनो थाबायना बे स्पिरिटफ्रा दाबो दिनैसिम गोबां माने ससियेल वर्कस मावोबाबो खामानि मावब्लाबो माने माबाया बिदिनो थांबाय थायो कालसारथिं बिदिनो थांबाय थायो आरो गोसोआ माबा मोनसे खालामनो माबा मोनसे होनो बेबायदि थांनाय 5 बोसोरनि गेजेराव आङो फरायसाफोरखौ लाफानानै जिहेतु आंनि मोनसे स्ट्राक्चार दंखायोमोन आंनि समस्थियाव 95नि माने गोबां सुबुं सानखो दङ बेनिफ्राय 95,000 आरो बेनिफ्राय भटार्स हिसाबै दिनैनि गोदान भटार्स सेन्सास हिसाबै 56,770 दङ आरो बेनि गेजेरावहायनो सेकेन्ड मेजरिटि हिसाबै आदिबासि बागानानो बागाना 4 बे डिभिजनखौ लायोब्ला 6थायानो जायो बागाना टि गार्डेना औ बेनिफ्राय गामि हिसाबै 71 रेभिनिउ गामि ओमफ्राय सुबा हिसाबै 265 ता जायो आरो फिसा फिसौखौ लाबावबा बांसिन जायो खिन्थु मेजर जायखौ सुबा होननानै जों खारिबाय थायो बे हिसाबै 265 सुबा दङ आरो बेनिफ्राय मख'नो गोनां बाथ्राया बेनो खाफाल मोजां होननानै जों बुंजागोन जोङो BTC जाखांनायनि उनावहाय जिल्लाबो जों मोनबाय उदालगुरि जिल्ला लोगोसेनो जों भेरगाव जिल्ला मोनबाय बे भेरगाव महकुमा बे भेरगाव महकुमानि मिरु जायगायानो जाहैबाय आंनि समस्ति दा बेवहाय माखासे डिपार्टमेन्टआबो शिफ्ट जादोंब्लाबो माखासे डिपार्टमेन्टफ्रा दिनैसिम मोनफुंजोबनो हायाखै स्टाब्लिश जाजोबाखै दा थेवब्लाबो जेसेबांखिनि जोङो सेटआप जों बानायबाय बेवहाय माने अफिसियेलि माने माबाफ्रा फांसनेल जिथु माने खामानिफोर बेयो दिनैसिम मोजां रोखोमैनो सोलिबाय थादों सिभिल STO दङ जेराव आरो बेयाव 10तासो माने आदार साब डिभिजनफ्रा मोनफैबाय आरो माखासे मोनफैबावनो गोनां दं दा बेनि गेजेराव आरो शिक्षा अनुस्थान होननानै बुङोब्ला LP स्कुला 193 दं आंनावहाय गभर्नमेन्ट आरो बेनिफ्राय ME स्कुला 17 बेबो गभर्नमेन्ट हाई स्कुल माने गंबा बेबो गभर्नमेन्ट इनक्लुडिं हायार सेकेन्डारि बेनिफ्राय माबा दङ कलेज दङ कलेजआ मोननै कलेजआ फार्स्ट इयारावल' कनकारेन्ट मोननानै दङ डिमाकुसि कलेज आरो ओमफ्राय भेरगाव कलेजआ बाखि कलेजआथ' प्राइभेट कलेजसो गासै कलेजआ 6टा दङ
बेनिफ्राय प्राइभेट कलेजफोर जातीय विद्यालय शंकरदेव शिशु निकेतन बा इउन एकाडेमि बा बिदिनो डन बस्क' माने रिलियेन्स स्कुल नि बायदिसिना बेबायदिनो प्राइभेट स्कुलफोरा गासै 13टा दङ ओमफ्राय जाथारनो गोनां स्कुलफोर एलपि स्कुल एमइ स्कुल हाई स्कुल गासै 19टा दंबावोमोन आरो दा बेबो प्रसेसआव आन्डार प्रसेसआव दङ जारैनो लामाव आरो देग्लाय जिथु गभर्नमेन्टआ लायोब्ला बे कमप्लिट 19टायाबो जासिगोन आरो दा बेनि थाखाय आं गासैबो स्ट्राक्चारखौ लायो जेसेबांखिनि अनुस्थान प्रतिष्ठानफोर दङ दा बेवहाय माने माबा आइटिआइबो दङ आइटिआइआ सोलिगासिनो दङ मोनब्रै ट्रेक लानानै आरो ओमफ्राय पलिटेकनिकआ दायो माने इनफ्रास्ट्राक्चारा जाबाय थादों क्लासआ जायाखै देग्लायनिफ्राय जानो गोनां आरो एप्रिल मेनिफ्राय हयथ' क्लास स्टार्ट जागोन देग्लाय बेनिफ्राय माबा एसएससि ट्रेनिं माने गंसे दङ दा स्टुडेन्टसफोरखौ लाखियोमोन गेजेरावहाय बेनिफ्राय एमबि एमइ स्कुल गंसे दङ आरो शिक्षा अनुष्ठानफ्रा बेसेबां आंनि माबाहाय समस्थियाव ओमफ्राय आदार इनस्टिटिउसनफोर दङ बिथिं माने ब्लक मोनसे दङ साब डिभिजनथ' थाखाबाय ओमफ्राय एग्रिकालचार साब डिभिजन मोनसे दङ पिएचसि मोननै दङ मडेल माने हस्पिटाल मोननै दङ आंनि समस्थियाव आरो दा बेबायदि साब सेन्टार 7टा दङ दा थिग बेबादिनो दायो मोजां रोखोमै सोलिबाय थादों आरो जेसेबांखिनि हायो आंनि नाजानायाव फरायसाफोरनि माखासे थुलुंगानि थाखाय आं बोसोरफ्रोमबो आंनि जुरिजेननायनिफ्राय इउपिएससि कचिंखौ आङो सर्ट टार्म इउपिएससि कचिं आं होबाय थानाय जादोंमोन इउपिएससि कचिंजोंनो लोगोसे माब्लाबा एनडिए कचिं सिडिएस कचिं केरियार काउन्सिलिं बेबादिनो माने बै माबाफोरखौहाय जायफ्रा मेट्रिक बा हायार सेकेन्डारियावहाय फार्स्ट डिभिजन पास जानाय स्टुडेन्टसफोर बिसोरखौ जोङो माबा खालामनाय जादोंमोन बेखौ बोसोरफ्रोमबो आङो फेलिसाइटेसन खालामोमोन माने स्टेज वाइजआव आरो जेनेबा देग्लायनिया एलपि स्कुलफोरनि देग्लायनिया एमइ स्कुलफोरनि देग्लायनिया हाई स्कुलफोरनि बा कलेजफोरनि बेफोरबायदि दा बिदि ग्रुपखौ लानानै आं खामानि मावबाय थानाय जादोंमोन आरो आं बावदों नोंथांमोननो बुंनो थाखाय आङो 8 बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारियावहाय आं टिचारबो मावदोंमोन आच्छा बर' मिडियामा जोंनि नैबे हायार सेकेन्डारियावहाय डिमाकुसियाव दिनैसिमबो माने गभर्नमेन्ट जायाखिसै इन्ट्रडिउसमोन बेवहाय जोङो टिचार हिसाबै मावदोंमोन आरो बै समनिफ्रायनो मा डिपार्टमेन्टआव आं नङा आं बेबायदि माबायाव नङामोन हाई स्कुल सेक्सनावसो आं माबायोमोन आं इंलिस आरो ओमफ्राय बे हिस्ट्रि लायोमोन आङो बे मोननै साबजेक्टखौ लायोमोन दा बेखायनो टिचारबोमोन नालाय लोगोसे आरो बेनिफ्राय समबायनि चेयारमेनबोमोन आं सुक्लाय समबाय समितिनि चेयारमेन जाफुबाय थानाय समावहायनो आङो नैबे एमसिएलएखौ आं लानो गोनां जाबाय आरो बेखौबो आं फोजोबनो हायाखिसै दा बेखायनो आं सान्दों आं जिथु लुबैदोंमोन इउपिएससि कचिं होयै होयै आं गथ'फोरखौ माबा नङा माबा मोनसे खालामदों बेबो साक्सेस जायाखिसै नाथाय आर्मि रिक्रुइटमेन्टनि बेलायावहाय नैबेयावहाय आर्मि केम्प दङ बरङाजुलि आर्मि केम्प होननाय बेवहाय आङो जेसेबांखिनि अफिसार फैयामोन बे अफिसारफोरजों मोजां रोखोमै रिलेसन लाखिनानै मोनसे समाव जोङो डिस्ट्रिक्ट लेभेलावहायनो आर्मि रिक्रुइटमेन्टनि थाखाय ट्रेनिं होदोंमोन आरो बेवहाय 404 जन गथ'फोर दंमोन माखासे कलेजनि स्टुडेन्टसफोरखौबो अर्गानाइज खालामै आं गथ'फोरखौ लाबोदोंमोन आरो बेवहाय बेनिफ्राय जेला नारांगियाव ट्रेनिं जाबाय माने इन्टारभिउ जाबाय आरो बेवहाय गथ'फोरखौ माने हरनो थाखाय गंबा बास हरनानै 204 जन गथ'फोरखौ थोंजोङै हरदों आरो खेंसालियायै बिसोर गावबा गावनो थांबाय 200 जना एपइन्टमेन्ट जादों 400 नायनाय जायाखै इन्टारभिउनि थाखाय बिथांमोना थांदोंमोन ओमफ्राय जेला इन्टारभिउआव माने फिजिकेल टेस्ट आरो बेनिफ्राय बिसोर खारनाय बारनायावहाय हाबाय 104 जना हादोंमोन आरो 104 हादोंमोन बे 104खौ आङो मेडिकेल टेस्ट खालामहोजोबनानै कमप्लिट बिसोर पास जाबाय रिटेन टेस्टनि थाखाय दङमोन आरो बे रिटेन टेस्टनि थाखाय 104 जनखौ आरो बे माने माबायावनो आर्मि केम्पआवनो रिटेन टेस्टनि थाखाय एक्सट्रा कचिं आं होदोंमोन आरो 3 आं टिचार होनानै आर्मिनिफ्राय सासे आरो आंनिफ्राय 3मोन साइन्स मेथ्स इंलिस बिदि होनानै गासै आङो बे आर्मि केम्पनिफ्राय 25 जन गथ'फोरखौ आर्मि रिक्रुइटमेन्टआव भर्ति खालामदों आरो बेनिफ्राय बिनि आगोल बोसोरावनो आसाम पुलिस कनस्टेबलनि थाखाय 13 जन गथ'फोरखौ स्पेसियेलि आङो 25 जन आं कचिं होदोंमोन
बेवहाय आं 6 जन गथ'फोरखौ पास खालामहोदों आरो बेबादि आरोबाव नै गोदान रिक्रुटमेन्टनि थाखायबो जिहेतु आसाम गभर्नमेन्टआ डिक्लेयार होनाय जादोंमोन बे डिक्लेयार होनाया थांनाय 2018 मायथाइनि एप्रिल दानावनो एडभार्टाइजमेन्ट होदोंमोन जोंनि जिल्लायाव 119टा पस्ट दङमोन आरो आनब्रान्चनि आरो बेनिफ्राय ब्रान्चनि बे थुफि गोजा लाग्रा पुलिस आरो ओमफ्राय बे हाथियार लाग्रा पुलिस थुफि गोजा लाग्राया माने 40टा पस्ट आरो बाखिया माने 71 ना बेसेबां आर्म्स माने कनस्टेबलमोन आरो बिनि थाखाय आङो माने मास मोनसेसो ट्रेनिं आं अलरेडि गथ'फोरखौ होनानै दोनखादोंमोन आरो खिन्थु दिनैसिमबो एडमिट सफैयाखै थारमाने गभर्नमेन्टआनो डिसिसन लानो हायाखै खोमा बेनि थाखाय दा बेबायदि आङो ट्रेनिंफोरबो आं खालामबाय थानाय जादोंमोन जायखिजाया रिक्रुटमेन्ट माने कम्पिटिटिभ एग्जामफोरनि थाखाय आरो दा थेवब्लाबो आङो सन्तुष्ट नङा जेसेबांखि आं माबा माबि खालामना होनानै हादोंब्लाबो गथ'फोरखौ आं माने नांगौ बादि आं हेल्प होनो हायाखिसै आरो लोगोसे डेभेलपमेन्टनि बेलायावहाय नैबेयावहाय जिहेतु साब डिभिजन माने सिभिल साब डिभिजन सफैबायब्लाबो बिदिनो टटेल इनफ्रास्ट्राक्चारा दिनै मात्र सिभिल एसडिअनि जितु इनफ्रास्ट्राक्चार बेल' माने जानानै दङ बाखि बिभाग आलदा आलदाहै जेसेबांखिनि जानांगौ बिटिसिनि साब डिभिजन जिखिनि बिल्डिं बेवहायबो डिपार्टमेन्टलि जेसेबांखिनि माने बिल्डिङा गावबा गाव सेपारेटलि बिल्डिं जानांगौमोन बे बिल्डिङा दासिमबो जोङो लुफुंनो हायाखै जिखिनि लुफुंबाय बेखौनो जों साफिसियेन्ट होननानै बुंनांगोन नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेनो जोङो बिल्डिंखौ लुनो हादोंमोनब्लाबो बिभागखौ जों लाबोनो हादोंमोनब्लाबो बेवहाय अफिसारफोरखौ जों नांगौ बादि अफिसारखौ जों रिपर्ट खालामनो हायाखै मेक्सिमाम माने बिभागनि अफिसारफ्रानो बेवहाय इनचार्ज हिसाबैसो दङ डाइरेक्टयै जों बिसोरखौ मोननो हायाखै सोरबा सुपारिनटेन्डेन्ट सोरबा एसडिअ बेबादिखौ जों मोननो हायाखै दा निसयকৈ उनावहाय पस्टआ क्रिएट जायोब्ला सम्पुर्ण भाबै बिथांमोनखौ जों जितु मोनोब्ला फांसन खालामनायावहाय माने अफिसियेलि खामानि मावनायावहाय पाब्लिकखौ हेल्प होनो थाखाय निसयকৈ बिथांमोनाबो हागोन दा बेबो जोंनि थाखाय मोनसे प्रब्लेम जाना थाबाय आंनि बे गोलाव माने 15 इयार्सआवहाय जोंनि मानिजाथाव बिधायिका कमल बसुमतारी बायदेवखौ लाफानानै जिहेतु बिथाङाबो बिपिएफनिनो एमएलए बिथांनि मावनायजों एमसिएलएफोरनि मावनायजों गोबां लामा जायाखै नङा जादों आरो गोबां दालां जायाखै नङा जादों ओमफ्राय माखासे बेबायदिनो अनुस्थान प्रतिष्ठान जायाखै नङा जादों बेवहाय बड'लेण्ड गेस्ट हाउसबो मोनसे जाबाय माने साब डिभिजनाव बेनिफ्राय साब डिभिजन लेभेलनि लाइब्रेरि बेबो माने अलरेडि सेटआप जाबाय बिल्डिङा कमप्लिट जाबाय इन'ग्रेसनसो खालामनो गोनांमोन बे समावहायनो माने माबाया फैबाय मा होनना बुङो मडेल कड अफ कन्डाक्टआ फैनाय लोगो लोगोनो जों हायाखिसै इन'ग्रेसन खालामनो आरो बेजों लोगोसेयैनो डिमाकुसियावबो एग्रिकालसार साब डिभिजनाव एग्रिकालसार गेस्ट हाउस अलरेडि कमप्लिट जाबाय इन'ग्रेसन खालामनांगौमोन बेखौबो हायाखिसै आङो बे आंनि समावनो जाजोब्बाय आरो बेफोरो बेनिफ्राय नैबावहाय बनगादिलुआव आइबि दङ बिराद मोजां मोनसे आइबि कमप्लिट खालामबाय बेखौबो आं इन'ग्रेसन खालामनो हायाखिसै बेनिफ्राय वेटिं फर इन'ग्रेसन एकदम वेटिं फर माने इन'ग्रेसन आं लाकिसो होनजागोन आं लाकिसो होनजागोन बोरैबा गभर्नमेन्टआ जुदि फैयाब्लाबा सोरबायासो इन'ग्रेसन खालामगोन गभर्नमेन्टआ फैयोब्लाथ' जोंनिफ्रायनो इन'ग्रेसन खालामगोन खोथा गैया आं एमसिएलए जायाब्लाबो बिनि पदकेपखौ जोंनो लागोन बेनिफ्राय हायार सेकेन्डारियावबो अडिट'रियाम मोनसे बिराद मोजां लुफुंबाय बेखौबो इन'ग्रेसन खालामनो हास्लाबाखिसै आङो बेबो आंनि पिरियडआवनो जानाय दा बेबादिनो माखासे फिसा फिसौ माने कालचार कमप्लेक्स माने अपेन स्टेज बेफोरबो जादों जायगा फिसा कालभार मथा मथि 95सो कालभार कमप्लिट आं खालामदों एमरेगानिफ्रायबो मोनफा मोननै आरो आदार माने गुबुन माने फान्डनिफ्राय आरो बेफोरबादि लामाखौ आंनिफ्राय जेनेबा बेबायदि एमसिएलए फान्ड बा बेबादि माबानिफ्रायथ' थोंजोङै बेबादि माबा मोना नालाय आरो जोंनि समाव जोङो डाइरेक्ट बेबादि सेन्ट्रेलनि स्पन्सार स्किम जों बेबादि मोनाखिसै पिएमजिएसवाइआथ' बेबादि जोंनि आन्दाराव थाया जों लिस्टफोरखौल' हरनो मोनो नाथाय एमएलए बा एमपिफोरनि आन्दारावहाय थायो दा बेखाय थेवब्लाबो लिस्टखौ जोंनो हरो इन्टारेक्सन होनाय आङो जोंनि गेजेराव जे लामा सामा जों नुनो मोन्दों जे गामि लामाया फाखा जाजोब्बाय आरो बबेबा फाखा जायाखैब्लाबो सिसि ब्लकनि लामा जों नुनो मोन्दों जों मैयानिफ्राय दावबायबाय थादों नोंथांनि बे हालामाव गासै लामाफोरखौ जों मोजां नुनो मोन्दों दा बेफोर प्रजेक्टआ बबेनिफ्राय जादों
PMGY निबो दोङो ओमफ्राय बै माबानिफ्राय बै समावहाय NLCP दंमोन नालाय NLCP आवहायबा बै समनि माने माबावबा बै थांनाय 10 बोसोरनि समावहायबा जेला BJP गभर्नमेन्ट फैयाखैमोन बे समावहायबा बिराद मोजांमोन आरो जों थिकादारि हिसाबैबो गाव हारसिङै नांना लाना फैनो हायोमोन सोरबा MCLA बा सोरबा EM सोरबा MLA बिथाङाबो गाव हारसिङै नांनानै लानानै फैनो हायोमोन आरो बे प्रसेसखौ मोनोमोन NLCP नङाबा माबानिफ्राय मा होनना बुङो NEC निफ्राय आरो बिदिनो RIDF निफ्रायबो लाबोनो हायोमोन SDRF निफ्रायबो लाबोनो हायोमोन दा गोबां माने बेबायदिनो फान्ड दङ इलेक्सन माने हेड दङ बा CRF फान्डनिफ्रायबो लाबोनो हायोमोन नाथाय दायो बियो कमप्लिटलि सिस्टेमेटिकलि जाजोब्बायना दायो इलेक्सन सिस्टेमाव एलोकेटेड खालामनानै हरखायो माने स्टेट लेभेलावहाय LAC वाइजआव बिसोरो एलोकेटेड खालामना हरनायखाय गोबां माने फान्डखौ जोङो डाइरेक्ट दिल्लीनिफ्राय लाबोनाया एसे उसुबिदा जाना थाबाय आरो दायो दा बे खाबुखौ आगोलाव मोननाय जादोंमोन आगोलाव मोनोमोन खिन्थु दायो एसेबां सहजा नङा आरो आচ্ছা नोंथांनि बे हालामाव नोंथांनि बियाबाव माने गोबां लामाफ्रा जानानै दङ दा बेफोरोथ' नोंथांनि थाखाय मोनसे प्लास पइन्ट जानानै दं बिसायख'थिनि थाखाय बा नोंथांनि राजखान्थिनि जिल्लायाव आगान होनायनि थाखाय बे दा जोङो आगोल फारसे थांफिननो नागिरदों जे नोंथाङा थाखो 9 फरायफुनाय समावनो जेलाव थाहैनांदों 10 दान आरो 10 दान 15 सान थारमाने 10.5 मास औ नोंथाङा जेलाव थाहैनांदों बे समाव नोंथाङा दुलाराय बर' फरायसाफोरनि मावथि जानानै दंखायोमोन आरो नोंथांनि केस जाबसिननाया मामोन आंनि केस जाबसिननाया केसआ ओरैबायदिमोन बिदिनो आरो आन्दलननि केस नालाय सोमावसारनायनि केस माने दलं सावनाय मोनसे दंमोन ओमफ्राय मानसि सिथारनाय मोनसे दंमोन आरो ओमफ्राय टादा हिसाबैसो दंमोन आंनावबो माने हाथियार मोनदोंमोन नालाय 4 गुलि मोनदोंमोन आरो गंसे हाथियार मोनदोंमोन ओंखायनो केसआ एसे गिदिरमोन आरो टादायावनो गोलैदों आंनि केसआबो नोंथांजों लोगोसे सिलाइ मोनफादों आচ্ছা थारमाने दुलाराय बर' फरायसा आफादनि नोंथाङा सासे हार्डक'र वार्कारमोन बुंनांगोन होनबा दा बै समावहाय VF जादोंमोन ना बेनो माने VFमोन नालाय भलन्टियार पस्ट दंखायोमोन नालाय माने बेकग्राउन्डआवथ' भलन्टियार पस्टआ थाबाय बाखिथ' आफसानोमोन ना आरो मख'नो गोनां बाथ्राया बेनो बेबायदियैनो जेनेबा फैयै मोनसे समावहाय जेला जोंनि बिदा फंबायनि गेजेरावहायनो आङो खुंनाय जाबाय NDP जोंनो माने जों बिदा फंबाय नांलायलायनाय जादोंमोन आबसु NDP बेबादिनो फैयै आबसुआबो मोनसे मोजां सिन्था खालामबाय जेला PLT जोनोम जादोंमोन 96आवहाय 1996 बेयावबो आबसुआनो माने रल प्ले खालामदोंमोन ना माने बेकग्राउन्डआव BLT जानानै थाबाय खिन्थु दैदेनग्रा बिबानगिरि गासैबो जेसेबांखिनि दंमोन बे आबसुआनो गोजाजोबमोन दा बिदिनो आरो जेल खानानि रोंमोनथाय नोंथांनि एक्सपिरियेन्स इन दा जेल जेल खानानि एक्सपिरियेन्सआ बेनो गिबियाव जेलाव सहैनायनि आगोल एसेब्लाबो पानिशमेन्ट मोनो हानायसिम माने सैज्य खालामनानै आं थानांबाय आंनि आखाइ माने नैबे मोननैयाव जेसेबांखिनि आसिफोर दङ बे मोनसे आसियावहाय आलपिन थुजादों आरो मोनसे आसियावहाय 10टा आसिनि 10टा आलपिन आं दोजादों आरो बेनिफ्राय बै माने आथिं थोंनैनि माने जेसेबांखिनि आसिफोर आरो इथाखौ सिङाव होनानै सायाव इथाखौ दुख्रुब जानाय मोन्दों आरो बे बिराद मोजां एक्सपिरियेन्स आरो बेनिफ्राय बावनो आं सान्दों जेनेबा सासे मानसियाबो जे एफाग्राब अयनाय खालामजानो हायो सैज्य खालामबावनो हायो बेनिफ्राय थाङै आं बै जेलखानायावहाय सहैब्ला जेला 25-26 खानसो आङो इन्जेक्सन लानांदों आरो आंनि देहाया हामफाफिननो थाखाय आरो मेडिसिन लानो 25-26 खानसो माने बिजि इन्जेक्सन लाखांनायनि उनावहाय बे आगोलनि महराव फैदों आरो थेवबो एसे जायगा एसे रोगि दङ आरो नैनानिफोरनि बबे जेलाव दंमोन नोंथाङा बेले मंगलदै जेलावहाय दंमोन आरो जेलखाना सिंनि डक्टरानो बेखौ ट्रिटमेन्ट खालामदों जेलखानानि डक्टरा जोथोन लाबाय बैयाव जोङो बेबादि जोथोन मोनाखै बै समावहाय जिहेतु आंथ' 1989 बै समावनो बांसिन गरममोन 1989 आवहाय हमजादों 87 निफ्रायनो आन्दलन 87 निफ्राय 88 89 नि एप्रिलनि 23 आव आं हमजादों आरो ओमफ्राय 90 नि 6 मार्चआव आं रिलिज जादों
बेनिफ्राय थांबाय जियालाव बिराद मोजां मोनसे एक्सपिरियेन्स दङ आरो जोङो आं उन्दैसोमोन नालाय मोनसे जेनेरेल खथा दङ जेनेरेल माने जियाल दङ आरो बैथिं माने मोनसे साइडजों माइकि फाथक दङ माने हिन्जावफोरखौ दोनग्रा आरो मोनसे साइडआव दङ माने सख्रा फाथक उन्दै उन्दैफोरखौ दोनग्रा आङो 3 माससो बै जेनेरेल खथायाव थानो मोनबाय बे जेनेरेल खथायाव ओरैबायदि थानांबाय जों बै समावहाय 700सो जाहैबाय खोमालै बे जियालावहाय बर'फोर दं हा बर'फोर बर' माने मुस्लिम बांगाल सांगाल जायखिजाया ज' मेरला दङमोन आरो बेखायनो बेयाव जेसेबांखिनि रुमफोर दङमोन बे रुमफ्रावहाय थाजोबनो जायगा गैयामोन नालाय जेला बांद्राय जादों बे समावहाय जोङो खावनै जानानै उन्दुनानै सोलिनांदों आरो माने मोनाबिलिनिफ्राय मोनसे ग्रुपआ उन्दुनानै 12थासिम उन्दुनांगौ 12था जाखांनाय लोगो लोगो एसे सिखांनानै जोंनो जायगाखौ होनांगौ आरो 12थानिफ्राय आरो जों उन्दुफिननांगौ आं 3 माससो बेबायदि एक्सपिरियेन्स मोनबाय आरो बे जेनेरेल खथायाव जेनेरेल माने माबायाव आरो जियालाव बेनिफ्राय जोंखौ उन्दै उन्दैखौ नायबिजिरबाय नागिरबाय सोर सोर उन्दै उन्दै दङ उन्दै उन्दैखौ सख्रा फाथकआव लांसैलाय दा उन्दैयाव आंबो गोग्लैबाय बे सख्रा फाथकआव जेला थाङो अब्लासो एसे सुख मोनबाय आरो नङाब्लाथ' नैबे गोजाम माने माबा जियालावहाय उन्दुनोनो हाखाया दसेबो उन्दुनो हाखाया उरा फैनाया एम्फौ फैनाया जोङो सोलाय सोलायसो उन्दुदोंमोनब्लाबो उन्दुनायनि खुनु मिनिङानो गैया उन्दुनोनो हाखाया माने ब्लेंकेट गांसे ओमफ्राय बिसना माने गांसे थोरसि लथा बेबायदि होयो आरो थोरसि माने ग्लास मोनसे थोरसि मोनसे ओंखाम जानो थाखाय बेखिनियानो आरो बेनिफ्राय जेबो गैया बेनिफ्राय उन्दैफोरनियाव थांबाय उन्दैफोरनियाव थांनाय समावहाय बिथिं माइकि फाथक थाबाय नालाय बिथिं आरो सख्रा फाथक थाबाय माने इन्टारेस्टिं आरो मोनसे काहानिबो जादों बेहाय बिथिं हिन्जावफोरखौ नुबाय थायो नालाय जोंबो गथ'फोर बिथिं हिन्जावफोरबो थायो सम सम एदावला माने हरबाय थानाय जायो एदावलाबायनानै बुजालाबायनायबो जायो जोङो जेनेबा गेजेराव खनसे बिराद गाज्रिनो बुजाजों जोङो बिथिंबो एदावना लानानै बिसोरखौहाय माने जोंनि लामाजोंनो थाङो नालाय नुनायाव सिख्ला थागोन ना बोराय माने बुरि थागोन ना मा थागोन नुला खाजोबो बिसोरबो जेल जानाय गोजाखा बिसोरबो जेल जानाय माबा बे खस्थआवहाय जानाय आरो सोरबा मोजां मोनलायनानै जेलाव हाबहैनाय बेबायदि थानाय ओमफ्राय वेस्ट बेंगलनि सासे माबा आरो सेंग्रामोन जोंनि रुमावनो खथायावनो थायोमोन बेबो उन्दैमोन नुनायावबो बिराद समायनामोन नालाय बेनिफ्राय बै सेंग्राखौ जोङो सासे सिख्लाजों माबा खालामदों आरो लगायना होदों जोंबो बे माने दुस्थुमोन ना बदमासमोन बेखायनो जोंबो बेबायदि अबस्थायाव जों सोलायदों बेनिफ्राय लेटार सेटार लिरदों लेटार लिरनायाबो बेबायदि जों पेनबो मोना रिफिलल' मोनदों रिफिल आरो ओमफ्राय कागज नागिरनानै लाभ लेटार जों लिरनानै हरदों आरो बे सिख्लानो नलबारिनिमोन सिख्लाया हौवानि नामाव ना हिन्जावनि नामाव वेस्ट बेंगलनि बे सासे सेंग्रा जाना लिरबाय आरो जोङो नुनायावबो बिराद हेन्डसाममोन नालाय समायनामोन बे माने सेंग्राखौ नुनानै सिख्लाया एकदम माने जामारबाय आरो मोजां मोनलायमारबाय होनो बावहायनो जेलावनो मोजां मोनलायनानै बिदिनो बेबो लेटार लिरना हरबाय बेबो लिरबायाथ' जोंसो लिरो हरबाय बिदिनो जाबाय बै माने सिख्लाया गग्रोबाय दा गबाय आरो बेबो मोजां मोननायनि केसआवनो माने फैदोंमोननो आरो मा जाखोथाय आगोलनि सेंग्राखौ गारनानै हयथ' बेखौ मोजां मोनफिनदोंमोनदां बे नायनो फैबायना बिफाखौ लानानै गावहा गग्रोनानै नामाथ' गुबुनसो होनदोंना नामा गुबुन बेनिफ्राय बे माने एप्लिकेसन होनानै बिसोर माला बिदों माबानिफ्राय जेलारनिफ्राय एप्लिकेसन माने रिकमेन्ड जानांगौ ना एप्लिकेसन मोनबाय जेलारा माने रिकमेन्ड खालामबाय बे उमुक खथानि उमुक रुमनि उमुक नामनि मानसिखौ लाना फैनांगौ मानसि फैदों बेहा नागिरबाबो मोनला ना नामाथ' गुबुन नागिरबाबो मोनला बेनिफ्राय आन्दाज खालामबाय जोङो आरो गिनायबो मोनबाय जों मोनखाबायना मस्ला नों खोन्थाना लानांबाय आरो जोङो नैबेसो मानसिया होननानै आरो खोन्थाना लानानै बेखौनो देखायबाय आरो जोङो नायनो फैमारदों आरो मानसिया नायनो फैनानै फैसा एसेबो होलांदों ओमफ्राय बुंनानै गालांदोंमोन आं नोंखौ सुख'ना लांफैगोन हिन्जावा बहाथो सुख'ना लांनो हानो जोंनि केसआथ' आरो बिदि आन्दलननि केससो ना जानला मोनला बिदि बोरै सिमफायनो मानो सिमफायनो हानाय जिनिस दंखाया बेमोन आरो उनावहाय गैया बिदिनो फैगोन बेंगलनि हौवाया बर'थार बर'आनो माने थादा केसाव हमजाफैनाय बे फैदोंसोमोन बेयो गावसिनि माने बाहागि दंमोन आरो बेखौ थादा केसाव हमबाय आरो मा नाममोन बिथाङा माबामोनलै मार्कस ना मायबामोन मार्कस दैमारि
आच्छा थारमाने बेंगल उदालगुरियाव फैदोंमोन आरो मानसिया बेयावनो हमजादोंमोन बे बेयाव हमजाबाय सिबाजाराव हमजादों मानसिया बेनिफ्राय बिदिनो माने सुखुगोन होननानै बुंनानै थांबाय 2 मास 1 माससो जों नेबाय गैया फैयाखिसै हायाखिसै खोमा माबा केसफोरखौबो मावदोंमोनब्लाबो बिदिनो जोबलांबाय बे दा जेलनिफ्राय ग'दान गवाखै बे गबाय खिन्थु जों लोगो मोनलायनाय जायाखिसै दे गखांनायनि उनावहाय बियो बबाव थांखो मा खालामखो मा जाखो एड्रेस जों लायाखिसै बे समावलाय जोंहा जेबोखौनो मोना जों लायोब्लाबो माने आरो जोंहाबो गबोनायनि थान्दान थाबाय दा जों आरो गुबुन माबा बेखौ गोसोखांला बोरै हागौ जों गबोनोसो नांगौ दा जोङो बेबायदि सम सफैथारबाय बे समावहाय फैबाय बिदिनो गबोबायबो खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया बेनो जोंनि न'खरा बिराद गाज्रिमोन बे समावहाय आरो बै समाव जोंनिल' नङा बर' समाजनि गेजेरावनो बर'नि न'खरावनो रावनावबो फैसा गैयामोन आंखौ सुखुनो थांनायावनो आंनि बिदा जायो आरो सासे दायो मास्टार मावनानै दङ 3 मासनि उनावहाय जेला उदालगुरि माने साब डिभिजनाव लाबोबाय बे समाव साब डिभिजनाव उदालगुरिया बेयाव आंखौ देखायनो लाबोबाय बे कर्टआव लाबोदों आरो कर्टआव लाबोयोब्ला बे जोंहा ब्रादारा आंखौ लायनो थांदोंमोन बा नायनो थांदोंमोन आरो हैदिनखालि आरो उल्था हमजाबावबायसो बे गावनो हमजाबावबाय दा हमबाय आरो पुलिसा बे समावथ' ओंखारनो हाखायामोन ना आंखौ सुखुनो थांनायावबो आरोबाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जाबावदों आरो आंहा बेबादि आंखौ सुखुनोसो थांदोंमोन नाथाय आंनि ब्रादारा आंनि आदाया जेनेबा हमजानोसो गोनां जाबाय थ' बेवहाय खरसाया डाबल जाबाय आंनियावनो खरसाया हागौ जाना थाखादों आरो बिनिफ्राय माबा माने बिदाया हमजाबावनायावहाय आरो प्रब्लेम जाबावबाय आरो बे समाव रावनियावबो फैसा बिना मोना फैसाबो गैया बिराद खस्थ'जों आरो जोंहानि फादारा जोंखौ सुखुदों आरो खाफाल मोजां इसोरनि अननायाव जोङो हयथ' बेबादि जेबो खैफोद आफोद जायाखिसै आरो मोजां जों गबोबाय बै दिनखालि आंखौ हमखालि सासे मानसि गावदों आरो थैदों सासे मानसि आंखौ गावनायावनो लामायावनो दंमोन खारामबानो आंखौ गावोमोन डाइरेक्ट होखाबायमोन आंखौ बे हाथियार थायोब्लाथ' आरो बहा गनो नोंलाय बिदि माने बिदानावथ' जेबो हाथियार गैया बे आंखौ सुखुनो थाखायसो अफिसियेलि माने प्रसेस खालामनो थांनायमोन आरो बेयावनो हमजाबाय दा जों दान्दिसे ब्रेक लानि बेनि उनाव जों फैफिनगोन बिथांनि माखासे एक्सपिरियेन्सनि बाथ्रानि सायाव सावरायनाय फैफिनदों नोंथाङा नोंथांनि न'खरनि बाथ्राबो एसे बुंबाय जे नोंथाङा बुंदोंमोन नोंथांनि फेमिलिया जकान फेमिलि जकान फेमिलि हिसाबैहाय नोंथाङा माने देरबोदों बेनि उनावहाय आं नोंथांनाव मिथिनो लुबैगोन जे दा समावहाय नोंथांनि फेमिलियाव सोर दं आंनि फेमिलियाव आइ आफा दं आरो लोगोसे आफाया स्टेप मादार लादों स्टेप मादाराबो दङ आरो लोगोसे आंहा बिसि दङ आरो गथ' 2 दङ गथ'आबो देराखै आं एसे लेटैसो हाबा जाखादों नालाय आंनि बिसियाबो बिराद गरिबनि न'खरनि फिसा आरो बेखौ आं बे गरिब नुनानैनो आरो बेनिफ्राय बेनि कन्डिसनखौ नुनानैनो हाबा खालामनायमोन आरो जोंबो बे आबसुआवनो लोगो मोनलायनाय जोंनि प्रग्रामफ्रावनो लोगो मोनलायनानै बेखौ हाबा खालामनाय जादों बेहाबो बे कालचार लाइनावनो इन्टारेस्टेडखा आरो बेबो एक्ट्रेससोमोन लाइस्रि एक्टिं खालामोमोन एक्टिं मोसायोमोन आरो एक्टिं खालामो मोसायोमोन बेनिफ्राय 2 मोनबासो माने भिडिअ एलबामावहाय दङ आरो बिथाङा दायो बेबादि स्कपखौ मोनला आंजों फैनायनिफ्राय आंबो बेबायदि माने बेस्थ' जाबाय नालाय बे बेस्थ'खौ नुनानै गावहाबो आंजोंनो एसे शेयार खालामफायो आरो आदार माने माबाफोरखौहाय लाफाथ'ला बेखायनो बिनि माबाफ्रा एसे माबा थानो हागौ आरो गोसो सिङावहाय माने एसे आफसोस थाहैनो हागौ जिनियास बेखौहाय एक्सप्रेस खालामनायनि खाबुआ दा खम जाबाय बेहा माखासे माने बेबायदि एक्टिं खालामबावनांगौनि सम दंबावोमोन बा मोसाबावनांगौनि सम दंबावोमोन दा बेबायदिनो माने भिडिअआवहाय बिदिनो फिल्म टिलिफ्रावहाय थांनायनि एसे माबाया हयथ' माने हाबिलासा दंबावोमोन आरो नाथाय आंजों फैनाय लोगो लोगोनो बिदि खाबुखौ मोननाय जायाखिसै थेवब्लाबो कालचारनि बेलायावहाय बेबो खम खालामा आंबो खम खालामा इन्टारेस्टखौ जों लायो आरो प्रग्रामफोरखौ जों नायो सोरनिबा प्रग्रामफ्रावहाय जों हेल्प होयो बेबायदि आरो ओमफ्राय 2 माबायावहाय एलबामावहाय माने बिथाङा बाहागो लाबाय आरो बे बड'लेण्ड हिर' होननायावहायबो मैखोम हिसाबै बाहागो लादों आरो बिनिफ्राय नोंनि सावगारि आरो आजुलि
आरो बिनिफ्राय मा सिमां बेफोरबायदि दङ आरो बिनि माबायाहाय आंनियाबो दङ माने फागुननि जावलिया बार आरो बिनिफ्राय रजेखेव नेनानै माबोरैथो गोसो थोफ्लांखो आरो बिनिफ्राय माबा माने बावलायलांबायलै आं गाव बुंनायखौ बानायनायखौनो नोंथाङा माने कालचारेल लाइनाव दागो आरो बिनिफ्राय बोराइ बाथौनि महिमा बेयावबो दङ आङो आं गावनो माने एक्टिं खालामनाय आरो बेफोरबायदि दा बेखायनो कालचारा जोंजों लोगोआव न'खरावनो दंफायो नालाय दा बेखायनो जोङो गुबुन मोनसे आयदायावहाय दंफैयोब्लाबो समाजनि थाखाय खामानि मावदोंब्लाबो बेखौ जों बारा बावगारनो हाया बिदि माबाया फिलिंसा दङ आरो जोंनावहाय जा हक थेवब्लाबो जोंहा सानै गथ'खौ लानानै जों माने मिजिंथिदों जोंनि गथ'जों लोगोसेनो गुबुननि गथ'फ्राबो हाजार हाजार गथ'फ्राबो जाहाथे मोजां जाफायो बेखौ जोङो जेब्लायबो नोंथाङा नोंथांनि खुदियाफोरखौहाय कालचार लाइनाव सोगासिनो दङ कालचार लाइनाव सासेया थांनो नागिरो सासेया थाङा उन्दैया दासो क्लास 2 नालाय बेहा फरायनायावनो एसे माबा जागोनदां बेनि माबायावबो जेनेबा जोनोम रेखायावबो माने दंखायो आरो फरायनायावहाय बेहा मोजां होननानै आरो मोजांबो फरायनाया स्टार्टिंनिफ्रायनो बिनि माबायानो पिकुलियार आरो एसे आलदा बुंनाय माने थानाय जानाय बेनिफ्राय सोलोंनाय फरायनाय एभ्रिथिं बेहा बेलेग उन्दै गोदोराबा खालि बे एक्टर जानाय मिउजिकआव थांनाय बेफोरबायदि माने इन्टारेस्टेड आरो ओमफ्राय माबायावबो दङ स्पर्ट्सआवबो दङ स्पर्ट्सआव मोजां आरो आंबो गाज्रि नङामोन खिन्थु स्पर्ट्सआव हायबा बेबादि माने क्लाबाव आं गेलेनो मोनाखैमोनब्लाबो गोबां सम आं माने फुटबलाव आं गेलेबाय आरो थारमाने नोंथांनि फेमिलियावनो फुटबलार दंमोन आरो मिउजिकनि मानसि दंखायोमोन आंनियाव सब दङ आङो मा आं बे गावखौनो आं बुजिया आङो बाराद्राय बेबादि माने फेम जानो हायाखैब्लाबो बहाबा माबा मोनसे मुं आं लानो हायाखैब्लाबो आं गाव गावनि थाखाय फाइन आर्टबो आं खालामदोंमोन बे साइनबर्ड लिरनाय आखर लिरनाय माबा लिरनायफोरखौहाय आङो खालामनायमोन आरो मोनसे समावहाय बेखौबो आं कर्स लादों नालाय बेनिफ्राय बे फुटबलावबो बिराद मोजां आं माने लेफ्ट आउटआव आं गेलेयोमोन नोंथांनि न'खराव बिमा बिफा बिथांमोनाबो कालसारजों एबा गेलेमुजों सोमोन्दो दंमोन आंनि आइ आफानि माने बेकग्राउन्डआ जेबो गैया बाय बाहागि जेबो गैया बाय बाहागियावहाय आंनि आबौ सासेया माने मख'नो गोनां आरो जोंनि फेमिलियाव बै समावहाय बिराद गिदिरमोन नालाय जोंनियाबो 125 बिगासो माने खेथि खालामोमोन बिसोरबो 100 बिगासोसो खालामोमोन आरो आबौमोना आबौआ गावबुरामोन गावबुरानि आगोल बे गामियाव सबसे आगोलाव शिक्षा लाजेननाय माने आबौमोन आरो माने मेट्रिकखौ फार्स्ट डिभिजनाव पास खालामदों जाय समाव जों जोनोम गैया जोनोम गैयै समावहायनो मेट्रिकखौ फार्स्ट डिभिजनाव पास खालामनानै गल्ड मेडेल माने हासिल खालामनायमोन आरो बे फेमिलिनि बेकग्राउन्ड आरो जोङो दा बुंनो थाङोबा बिसोरनि बै आबौमोननि आशीर्बादा निस्सय आंनाव दङ आरो दा बेखायनो जोङो जेबो खालामनो हायाब्लाबो मावनो हायाब्लाबो बबेबा गियानखौ लानो हानायनि बे परिबेसखौ जों मोन्दों आरो दा बिदिनो माखासे फेमिलियाव जोंहा बारा बांद्राय बेबायदि माने बहाबा अफिसार जानाय बहाबा बिदि साख्रि मावनाय माबा मावनाय बेबायदि गैया खुब खम आरो दासो इयं माने जेनेरेसन उन्दै माने जोंनि माने जाय बियादैफोर आरो बियादैफोर बिसोरसो जाबोदों आरो जों दान्दिसे ब्रेक लाबोनि जों बिनि उनाव फैनि बिथांनि पलिटिकेल केरियार दा जों सावरायनि नोंथांनि पलिटिकेल केरियार नोंथाङा BPF दोलोजों दंफायोमोन होननानै बुंदों आगु समनिफ्रायनो नोंथाङा 2015 मायथाइनिफ्राय MCL जाबाय आरो BTCनि डेपुटि स्पिकारबो जाबाय नोंथांनि पलिटिकेल केरियाराव मोननाय नोंथांनि एक्सपिरियेन्स पलिटिकेल केरियाराव मोननाय एक्सपिरियेन्सखौ आङो दायो बुङोबा बुंनानै फोजोबनो हानाय नङा मानो होनना बुङोब्ला जायबायदि साबजेक्टआ दायो माने दिनैनि डेम'क्रेसियाव आरो बे नङाबाबो सोलिया जेनेबा खिन्थु बेयाव फैयोब्लाबो मानसिया ओरैबायदि नुयो ओरैबायदि मोनो बे एक्सपिरियेन्सखौ आं मोन्दों आरो जायखौ आं सानफेराखैमोन मोनफेराखैमोन माने उन्दैनिफ्राय A to Z जेनेबा माने 1निफ्राय 100सिम माने जेसेबांखिनि बाहागोफोर दङ बे पलिटिकेल केरियाराव पलिटिकेल बेकग्राउन्डआवहाय मोनो आरो जाय साबजेक्टफोरखौ बबेबा माने आयदायावहाय मोना नों जेरैबा आं दुलाराय बर' फरायसा आफादाव माने जेरैबायदि खामानि मावदोंमोन आं मोनसे हारिनि थाखायल'
मोनसे समाजनि थाखाय आं खामानि मावदोंमोन नाथाय पलिटिकेल केरियारावहाय नांनायनिख्रुइबो गोबां माखासे समस्याफोरखौ लाफानानै आरो माखासे जाथि जनगोष्ठीनि बायदिसिना समस्याफोरखौ लाफानानै खामानि मावनो मोनो बेखायनो माने माब्लाबा बिराद खस्थ'ब्लाबो बिराद रंजानाय माने गोजोननाया सिङाव थायो आरो बेखौ फोरमायनो हाया नों फोरमायनो लुबैब्लाबो आरो फोरमायोब्लाबो आलादा जाहैनोबो हागौ मानि थाखाय रंजादों मानि थाखाय मोजां मोनदों हयथ' बियो माबा मोनसे मोननोबो हागौ जानोबो हागौ बिदि साननोबो हागौ आरो दा बेखायनो बै गोसोआव रंजानायखौ लानानैनो खामानि मावनो एसे माबा मोनो आरो उत्साह मोनो आरो दा जोंखौ नंब्लाबो नङाब्लाबो बोसोर माने सम लानानै बयबो गेदेर उन्दै जोंनि बैसोनि बेसेबांबा गिदिर सिनियर मानसिफ्राबो जोंखौ सार होननानै बुंनो गोनां जायो बे मोनसे बिराद गिदिर माने बाख्नायथाव आसन आरो दा बेखायनो आङो फांनाय नैबे 5 बोसोरखौ आं सानबाय थायो जिहेतु आंनो एफाग्राब माने रायजो राजाफ्रा गावसोरनि साननाय हनायफोरखौ लानानै गावसोरनि आसाखौ लानानै बिदिखौ लानानै आंखौ भट होदोंमोन देरहादोंमोन निस्सय बिथांमोनाथ' आंखौ मोजां खामानि मावजानायखौ लुबैथारगोन बेखायनो आङो बिथांमोनखौ बांसिन गियो समाजखौ गियो आरो दा गिनानै खामानि आं मावनो नागिरो माखासे परिबेसखौ लाफानानै खिन्थु आंबो हाजोबा आरो माबोरै हाजोबा डेम'क्रेसि नालाय बयहाबो अधिकार दङ दिनै अपोजिसनफ्राबो थाखायो जोंनि मोजांखौबो हयथ' बिसोर साबजायाबो जानो हागौ बा मोजांखौ माने नुदोंमोनब्लाबो बिसोर बुंनो एसे गोरा जायो जेनेबा मोजां मोजां होननानै बुंबाय थायोब्लाथ' आरो अपोजिसन बोरै जानो अपोजिसनबो नांगौ जायो अपोजिसना बेनो नांगौ समावहाय मोजां माने माबाखौ लानानै अपोज खालामनानै जुदि पाब्लिसिटि खालामनानै रेक्टिफाइ रिफर्म खालामनानै जुदि पाब्लिकनि बेनिफिट होयोब्ला बे बाख्नायथाव बाथ्रा आरो खिन्थु खायफा अपोजिसनफ्रा ओरैबायदिबो जायो खालामनानै खालामनाय जायो बुंनो होननानै बुंनाय जायो बिदियावहाय एसे माने प्रब्लेमफोरबो जायो जेनेबा जोंबो रुलिं गभर्नमेन्टआव थानाय मानसिफ्राबो काउन्टार होनाय जायो दा होनायावनो हयथ' जोंनियाबो बांद्रायबो जानो हागौ अपोजिसनखौ बुंनाया बेयावनो एसे हंगार जानायनिबो सम्भावना थायो दा बिदियाव मोजां माने समाजाबो गुबुंले जायो आरो दा बेनि थाखाय बेफोरखौनो लाना माब्लाबा एसे गोसोआव रंजानायबो फैयो आरो दुखुबो फैयो थेवब्लाबो नैबे 5 बोसोर एक्सपिरियेन्सआव आङो गोबां एक्सपिरियेन्सखौ आं मोनबाय बिसेसकय आंनि सिनियरफोरनिफ्राय माखासे आं सुबुरुनखौ मोनदों बिथांमोना आङो सानफ्रोमबो बुङोमोन जायफोर रिटायार्ड माने पार्सन आरो आंनियावबो एसे डाउट थाबाय एसे यं हिसाबै बे जानला मोनला मावगोन नामा खालामगोन नामा बेफोरबायदि बिथांमोनाबो साननाय दंखमाबाय थायोमोन दा बेखायनो आं बिथांमोननिफ्राय माखासे साजेस्टफोरखौ आं सम सम लायोमोन बिसेसकय आं बे रिटायार्ड पार्सन जायफोर आर्मि रिटायारानो जा जायखिजाया माने एमप्लयि रिटायारमेन्टआनो जा बा टिचार माने रिटायारमेन्टआनो जा बिथांमोननिफ्राय आं माखासे साजेस्टखौ लायोमोन नाथाय लानानै आङो इमप्लिमेन्टेसनखौ खामानि मावनो हायाखै आरो मानो होनना बुङोब्ला थांनाय समाव बिजेपि गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगोनो जेरैबायदि कंग्रेस गभर्नमेन्टनि समाव खामानि मावदोंमोन बिजेपि गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगोनो गथै टटेलि गभर्नमेन्टनि मेकानिजम सिस्टेमफ्रा एसे आलादा जाबाय आगोलनि बायदि खामानि मावनाय जायाखिसै ओमफ्राय जोंनि वार्कारफ्राबो दैदेनगिरि बिबानगिरिफ्राबो हयथ' बै आगोलनि बायदियैनो सानबाय थाफ्लांबाय खामानि मावनो एसे अबहेला जाबाय आरो नंगौ जेनेबा गोलाव सम माने मोनसे गभर्नमेन्टआ रुलिंआव थाबाय थायोब्ला किसु खामानिखौ मोजां मावलांबाय थायोब्लाबो किसु खामानिफ्रा थालांबाय थायो बे थालांबाय थानायखौ नों नोजोर होनो रोङाबा एन्टि इनकामेन्सिया निसयকৈ ओरैनोब्लाबो फैखायो गाज्रि मोननाया फैखायो दा बिदिनो गाज्रि मोनै बारानिफ्राय बारा जालांबाय थानाय समावहायबो माने एसे उसुबिदा जायो खामानि मावनाया जे बबेबा मोनसे मोजां खामानि मावनो नागिरोब्ला बेयाव हयथ' एसेब्लाबो बादा फैयो दा बेफोरबायदिबाबो आङो सम मोनदों आरो बे एक्सपिरियेन्सखौ थारमाने नोंथाङा डेपुटि चिफ स्पिकार जादों एसेम्ब्लिनि बड'लेण्डनि नोंथाङा बेवहाय निउट्रेल रल प्ले खालामनांदों रुलिं एन्ड अपोजिसन बे मोननै माबाखौ पलिटिकेल एंगेलखौ पलिटिकेल माने फोर्सखौ नोंथाङा मेनटेन खालामबोनायनि गेजेरजों सामलायबोनांदों बे थांनाय 5 बोसोराव दा बेनि एक्सपिरियेन्सआ बे थांनाय 5 बोसोरावथ' एक्सपिरियेन्सखौ मोजां होननानै बुंजासिगोन आं अबसे माने खाफाल गाज्रि ना खाफाल मोजां होनना बुंजागोन आं बेखौ बुंनो हाला प्रथमावनो आं गभर्नमेन्ट खालामनायनि आगोलावनो प्रटेम स्पिकारमोन जेला जोङो 19 एप्रिल 2015 माने गभर्नरा जोंखौ अभारटेकिं होदोंमोन हैदिनखालि आं प्रटेम माने स्पिकारनि बिबानखौ आं मोनदोंमोन आरो बेयाव आं माने जाथाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सार बिथांखौ आं रिकुवेस्ट खालामदोंमोन
प्रोटिन स्पिकारखौ आंखौलाय मानो होखो इसेबां सिनियर मानसिनिसो पस्ट बेयो आरो हिदिनखालि मोनसे बाथ्राखौबो बुंदों बे माने जोंनि आसामनि गभर्नरा प्रोटिन स्पिकारखौलाय माने इसेबां जुनियर होखो होननानै आरो माने सिनियर मानसिफ्रासो जायो नालाय प्रोटिन स्पिकार आरो बै 27 तारिखआव आंनो माने चिफ सारखौबो माने हपट ग्रहण होदों जेसेबांखिनि एसेम्ब्लिनि मेम्बारफोर दंमोन हिदिनखालि आंनो माने माबा होदों आरो हपट ग्रहण होदों बे एक्सपिरियेन्सआ आंनि थाखाय माने हिस्ट्रि आरो बिनिफ्राय आंनि थाखाय मोनसे बाख्नायथाव लाइफ एक्सपिरियेन्स आं जायखौ सानफेराखै मालाबाबो सबनिसाय गिदिर आसनाव आं थानानै बै दिनखालि सोरखौबा आं माने बयखौबो आशीर्बाद होनो मोननाय बे आंनि मोनसे माने बावगारनो हायि जारिमिन आरो जाथाय आरो बिदिनो जिथु रुल प्ले खालामदों आं गिबियावनो जोंनि माने जाथाव स्पिकार बिथां दैमारि सारखौ आङो धन्यबाद होगोन साबायखर बावगोन बिथाङा जुरिजेननायनिफ्रायनो माखासे रुलफोरखौहाय निउट्रेल माने अबजार्भ खालामनानै बयनोबो सेटिसफेक्सन होनो हादों आरो नांगौ बादि अपोजिसनफ्रा जेला माने माबाखौ कुइसनफोरखौ माने उपस्थापन खालामोब्ला बिथाङा नांगौ रोखोमनि माने फिडबेकखौ होनो हादोंमोन आरो आंथ' बेबादि सासन खालामनो मोनाखिसै बे 5 बोसोरावहाय स्पिकारा थानायनि थाखाय स्पिकारा गैयामोनब्लासो हयथ' आं मोनगौमोन बे माबाखौहाय थेवब्लाबो बिथांनि माने गेजेरजोंनो माखासे फिडबेकआ आंनावबो फैयो नालाय आरो अपोजिसनफ्राबो आंनियावहाय सम रायज्लायबाय थायोमोन बे रायज्लायनाय समावहाय जोङो मोननैबो माने दोलोनि गेजेरावहाय क'अर्डिनेसनखौ आं मोनदोंमोन आरो होनोबो हादोंमोन जे बेबायदि जानांगौ मानांगौ होननानै आरो दा बिथांफोरनिफ्रायबो जों अपोजिसन हिसाबै गाज्रि बेबादि जों माबाखौ मोनाखै बिथांमोना मोजां माने कुइसनफोरखौनो आर्स खालामदोंमोन आपिल खालामदोंमोन आरो बिनि थाखायबो गेजेर गेजेर सम जोङो फिडबेकखौबो जों मोनदोंमोन आरो जायगा जों थांदोंमोन बायदिसिना कमिटि खालामनानै हाउस कमिटि हिसाबै जोङो गासिबो मेम्बारफ्रा थांनानै फिडबेकखौ जों लाबोनो हादोंमोन आरो अबावबा 100% जों साक्सेस खालामनो हायाखै थालांदों माखासे बेफोरखौ उनफैबाय थानाय समफ्रावहाय जायखिजाया गभर्नमेन्ट फैया मानो मावफुंनो हागोन बेनिफ्राय एक्सपिरियेन्स हिसाबै बिदिनो इएमफोरनिबो आं अननाय मोनदों माखासे थारमाने एसेम्ब्लि सिङाव जेब्ला थरख' बिथरख' जायो माने जोंनि बड'लेण्डआव जादों जायाखै जोंथ' मोनथिया जाहैबाय जिहेतु बे नोंथांनि बा स्पिकारनि कन्ट्रलाव थायो दा गोबांथाराव जों मिथिनाय गोबां माने एसेम्ब्लि सेसनफोर जानाय माखासे बिदिन्थि दङ जे बुलायलायनायबो जायो बड'लेण्डआव बे रोखोम जादों जायाखैमोन जोंनि बे 5 बोसोर इतिहास बा जारिमिनावहायबा जों नुवाखिसै जादों एसे आर्गुमेन्टआ क्लेश जादों आरो माने जाथ'सिप बिनिफ्राय फिननाय मोनैयाव बा मोननायावबो माने सेटिसफेक्सन जायैयाव माने माखासे कुइसनखौ लानानै माखासे साबजेक्टखौ लानानै एसे आर्गुमेन्ट जालायलायदोंमोन थेवब्लाबो क्लियारफिकेसनखौ होनाय जादों आरो माने जाथाव डेपुटि चिफ बिथाङाबो क्लियारफिकेसन होयो आरो बिथांनिबो माखासे साबजेक्टखौ लानानै माखासे आर्गुमेन्टफ्रा जादोंमोन गेजेर अब्लाबो क्लियारफिकेसनखौ होलायनाय जादों आरो क्लियारफिकेसन होखांनायनि उनावबो बा सेसन जोबखांनायनि उनावबो बिभागनि माखासे अफिसारफोरखौहाय लिंहरनानै बिथांमोनजों मेम्बार बिथांमोनजों लिंहरनानै माने रायज्लायनानै माखासे समस्याफोरखौ समाधान खालामनाय जादों अपोजिसनाथ' गोजोननायखौ फोरमायखानाय नंखाया रिप्लाइ होबाबो माबा मोनसे इस्युनि सायाव रेज खालामबाय बे रेजनि फिननायखौ रुलिंनिफ्राय होब्लाबो अपोजिसना सिमान जाखानाय नङा नाथाय नोंथांमोननि अबजारभेन्सआव स्पिकार एडमिनिस्ट्रेसननि बिथिंनिफ्राय बे रुलिंनि जेनाखि एन्सारफोर नायबा बिथांमोननि फिडबेक बिनि सायाव नोंथांमोननि अबजार्भआ माबायदिमोन जोंनि अबजारभेसन बायदिब्लाथ' माने जोंथ' निउट्रेल अबजार्भ खालामनांगौ हिसाबै जोंनि रुलिं माने जेसेबांखिनि मेम्बार्सफोर दङमोन बिथांमोना जेसेबांखिनि एन्सार होआ मानो सेटिसफेक्सन फैखाया अपोजिसनफ्रा सेटिसफेक्सन मोनखाया दा बेखायनो जोङो सम बिथांमोनखौहाय बै माबाखौनो रिपिट खालामफिनोमोन जेनेबा सेसना जोबोब्लाबो कन्डिसनेलि जों बेवहायनो सेसनाव लाखायोमोन नालाय बेखौ अफिसारफोरखौ टेक आप खालामनानै अफिसारफोरजों बे इस्युखौ टेक आप खालामनानै जोङो इमप्लिमेन्टेसन खालामनो हायो नामा बिनि सायाव नोजोर बोगोन बेखौ जोङो बे एसेम्ब्लियावनो अपेनलि डिसिसनखौ लाहैयोमोन आरो बेखौ लाखांनायनि उनाव जोङो बिथांमोनखौ प्रेक्टिकेलि स्पिकारनि बिथांनि खथायावनो लिंहरनानै रुमाव लिंहरनानै गुवारै रायज्लायनानै अफिसारफोरखौ अपोजिसन लिडारफोरखौहाय अपोजिसन लिडारफोरखौ लिंहरनानै
माने इस्युखौ टेक आप खालामनाय जायोमोन आरो दा साक्सेस जानायफोरखौ बिथांमोना निस्सयকৈ 100% जुदि सेटिसफेक्सन मोनाब्लाबो किसु पार्सेन्ट सेटिसफेक्सन मोनखायोमोन आरो खायफा माने इस्युफोरखौ बिथांमोना साक्सेस जानायखौ मोनखायामोन आरो अपोजिसन होननानै बुङोब्लाथ' बाङायथार पिसिडिआर एबा इउपिपिएलनि एमसिएलएफोर दंमोन आरो एआइडिएफनिबो दंमोन बेवहाय एआइडिएफनि दङ आरो माने बर'नि दंमोन दा नोंथाङा माने नोंथांनि अबजारभेन्सआव इउपिपिएलनि एमसिएलएफोरनि रला माबायदिमोन अपोजिसन हिसाबै जेरैबायदि रुल खालामनांगौ बिथांमोना हानायसिम खालामबोदों बिथांमोनजों लोगोसेनो समानै जेनेबा बर'नि जायफोर माने मेम्बार्समोन आरो बिथांमोनाबो लानांगौमोन आसलते खिन्थु बिथांमोना लानाय जायाखिसै आरो लायाखिसै लानांगौमोन आसलते आरो बेनिफ्राय बिजेपिनि सासे मेम्बार दंखायोमोन बिथाङाबो माब्लाबा इस्युखौ लानो गाव गावनि पार्सनेल माबा हिसाबै लाबोयो समाजनि हिसाबै लाबोयो खिन्थु एज ए होल माने मोनब्रै जिल्लानि थाखाय बिटिसिनि थाखाय जायफोर इस्युआ कमन इस्यु जेनेबा बेवहाय नोंबो एसे माने नोंनि बुंनांगौखौ पाब्लिसिटि खालामनो हायो बा आर्ज खालामनो हायो बेखौ जों अपसनेल होखानाय जायो साप्लिमेन्टारि कुइसनावहाय बे साप्लिमेन्टारियाव बिथांमोना एसे बाहागो लायोब्ला मोजांमोन आरो स्ट्रंलि बाहागो लानांगौमोन आरो लाथावथाव माखासे पजिसनफ्राबो दङमोन नाथाय इउपिपिएलनिफ्रायल'सो माने मोनसे पयखनिफ्राय जायो नालाय दा बेखाय एसे माबाया हाउसआ माने मिनिंफुल जाया आरो गुबुनाबो जुदि साप्लिमेन्टारि कुइसनावहाय मोजां रोखोमै आर्ज खालामना होनायमोनबा बेनि सायाव कंक्रिट डिसिसन लानो दा नोंथाङा बुंनो नागिरदों जे इउपिपिएलनि एमसिएलएफोरनि कुइसन रेज खालामनायफ्रा जेनुइनमोन जेनुइन बिथांमोनाबो जेनुइनखौनो लाबोयो जायफोर माने कुइसनखौ बिथांमोना खालामनो बै समावहाय जेनुइनानो माने नंथारगौ बाथ्राफोरखौहाय बिथांमोना लाबोदों खिन्थु किसु खोथाफोरखौहाय रेज खालामनायाव बिथांमोना बिथांमोननि पयखनिफ्रायल' जायालाबासिनो गुबुननिफ्राय जाबावोब्ला आरोबाव मोजां जायोमोन आरो आच्छा बिथांमोना गावसोरनिल' माबाखौल' लाबोबाय थानाय जाहैबाय नालाय आं दहाय बुंनाय बाथ्राया आरो किसु इस्युफ्रा कमन थायो मोनब्रै जिल्लानि थाखाय बा बिटिसिनि थाखाय माने बिटिसिनि कमन इस्युफोरखौबो खनसेनो लाफानो हायोब्ला किसु बुस्थुफ्रा मोजां आरो गावबा गाव समस्तिनिफ्राय मेक्सिमाम फैयो नालाय गावबा गाव माने समस्तिनिफ्राय इस्यु फैयोब्लाबो कमन इस्युआ एडेड जायोब्ला मोजां जायो आरो अपोजिसन एबा इउपिपिएलनि जेनाखि कुइसनफोर रेज खालामनाय जादोंमोन दा बैफोरो गभर्नमेन्टनि बिरोधि आरो गभर्नमेन्टखौ सोंखारनाय जादोंमोन होमबा माने गभर्नमेन्टआ गोरोन्थि मावदोंमोन गोरोन्थियाथ' बेबादि गोरोन्थि डाइरेक्टयै गोरोन्थि जादों जेनेबा केकनि खोथा बुंदों केकनि खोथा बुंबाय थानाय जादों केकनि माने खोथाया बेनो केकआव जोङो गोरोन्थि जादों होननानै जों बुंनो नागिरबाय थायो जोंबो एसे माने गोरोन्थि जादों नामा सानफ्लांबाय थायो रुलिंनिफ्राय खिन्थु खोथाया बे नङा जोंनि थाखा फैसा फैनायनि समा जिहेतु नांगौ बायदि समावहाय मोनफैया बिटिसियावहाय जायखौ जोङो थिग समावहाय इमप्लिमेन्टेसन जानांगौ इमप्लिमेन्टेसन जों खालामनो हाया बेबायदिनो डिफिसिट जालांबाय थायो टाइमा बारलांबाय थायो लास्टावहाय माने फैसाया सफैनाय जायो टाइमलि खामानि जायैनि थाखाय हिसाब निकाबफ्रा एसे आलादा जायो दा बेयावहाय माने केक रिपर्टआ माने बोरैबा थालांनाय बायदि जाबाय थादों दा बेखौनो जेनेबा मानसिफ्रा बुंनो नागिरबाय थायो बा सानबाय थायो जे केक रिपर्टआ मिलायाखै बबेबा माने जायफोर माने बिटिसियावहाय मेटेरियेल साप्लाय होदों मादों बेफोरनि बेलायाव माने प्राइसनि पर्सनफ्रा मिलायाखै मायाखै होनना बुंदों आरो जे प्राइसनि पर्सन मिलायैनि खोथायाथ' नों जुदि बांद्राय खालामदोंबाथ' बे मिलायखाला बेयाव मिलायखानो थाखायसो केक रिपर्टखौ जों थिग खालामनाय जादों बयखौबो माने मिलायनानैसो होखानाय जादों आरो दा बिथांमोना मिलाया होनना बुंनाय बाथ्राया बे बिथांमोननिसो बाथ्रा जाहैबाय आरो माखासे कन्डिसनेलि प्रब्लेम्सआ बेनो जों टाइमलि जोङो बुस्थुफोरखौ माने सक आउट आरो बेनिफ्राय इमप्लिमेन्टेसन खालामनो हायैनि थाखायनो बे कन्डिसन माखासेया जानो गोनां बा खालामनो गोनां जादों आरो ताने फाना डिउ टाइमाव फैयोब्ला माने केकनि रिपर्टआ नेगेटिभ फैयो गासिबो माने माबाया सिस्टेमेटिकलि जाजोबगौमोन आरो दा फान्डनि कन्डिसन आरो इमप्लिमेन्टेसननि कन्डिसना फान्डा लेट जानायखायनो इमप्लिमेन्टेसन कन्डिसनाबो एसे आलादा जायो माब्लाबा बबेबा फान्डखौ बहाबा डाइभार्ट खालामलायनो गोनां जायो सोरनिबा हेडनि फैसाखौ सोरनावबा हरनो गोनां जालायो
बिदियाव एसे प्रब्लेम जाना दं आरो आदसा दानि मोनसे खोथा जों रायलायनो नागिरदों जे स्पिकार एबा डेपुटि स्पिकारनि बेलायाव बेयो जाफ्लायबाय थायो गणतन्त्र देशफोरावहाय भारतआबो गणतन्त्र देश आरो बिटिसिआबो गणतन्त्रनिनो मोनसे पार्ट भारतनिनो जिहेतु खुंथायाव दङ दा जों नुनो मोनो जे जायफोरा माने स्पिकार जायो बिसोरो रुलिं एन्ड माने अपोजिशनखौ माने इकुवेल स्टेटास होनानै खामानि माने सालायलांनांगौ जानायावहाय स्पिकारफोरखौ रुलिंआ साबजानाय जायाबो साबजायैबो जायो आरो जों खायसेखौ जों नुनो मोनदों जे माने स्पिकारफोरा जुदिबा रुलिंनि माने बिसायख'जानाय सोद्रोमाबाबो बेयो उन समावहाय अपोजिशनजोंबो लोगो जानायबो जागारो उननि बिसायख'थि बिदिबो जोङो उदाहरन जोङो मोननो थाङो बिटिसिनि बेलायाव नोंथांमोनाथ' जेनाखि माने प्ले खालामनो गोनां जादों रुलिं आरो अपोजिशन बे बेलायाव नोंथांमोनाबो रुलिंनिफ्राय माबा मोनसे धाक्काबो मोननो हागौ माब्लाबा जायो बिदिबो जाया नङा जायो जोंनो सानो माब्लाबा जेनेबा बे एसेमब्लियावहाय जों जेरैबायदि कुइसन आर्गुमेन्ट जालायलायबाय माब्लाबाथ' जेनेबा आउट अफ कन्ट्रलबो जानो नागिरो अब्लाबो कन्ट्रलाव फैफाफिनो बयबो बुजिलायनानै कन्ट्रलाव दोनो आरो जोंनि मानसियाथ' स्पिकार बिथाङाबो मोजां रोखोमैनो कन्ट्रल खालामनो हायो बा माने सेसनखौ मोजां रोखोमै रान खालामनो हायो आरो दा बिदियाव समस्याया जाद्रायाखै आरो जोंबो बेबायदि अपोजिशन हिसाबै बिसोरखौ गारनानै दोननो नागिराखै माब्लाबा आंनि चेम्बारावबो गासैखौबो लिंहरनानै इसुनि सायावनो रायलायफिनो बे रायलायखांनायनि उनावहाय गासिबो बयबो जिहेतु मोनसे डिसिसनाव फैनो नागिरनाय बाथ्राफ्रा फैयोब्ला जेला जों मिशन मोनसे लायो आंनि समावबो बे माने कार्बन फेक्टरिनि थाखाय आंनो कमिटि मोनसे होदोंमोन नालाय बे इसुनि सायाव जों गुवारै माबायाव रायलायखांनाय एसेमब्लियाव रायलायखांनायनि उनावबो आङो आंनि माबायाव चेम्बाराव लाबोनानै रायलायखांनायनि उनाव जेला जों मिशनाव थांदोंमोन प्रेक्टिकेल फिल्डआवहाय जोङो थांदोंमोन थांखांनायनि समावहाय मेक्सिमाम बे इउपिपिएलनि मेम्बार्सफोरासो दंखायोमोन नालाय दोनग्रायाबो बेयाव लिड दंमोन आरो लोगोसे रिपेन दैमारि बिथां एमसिएल बिथाङाबो दंफायोमोन माखासे अफिसारफ्रा दंफायोमोन बे समावहायबो गोबां खेथ्रआव जों गोबां माने रायज्लायै बे समाव नोंथाङा बुंनाय बादिनो जेनेबा फैयै आफ्टार अल बिथांमोननि बे लाइनजों माने थांनाय लाइना फैयो माने अपोजिशननि लाइनाव फैयो आरो अब्लाबो जों बेखौ गाव सेल्फ माने डिटारमिनेसन खालामनानै गावखौनो सेल्फ टेकेल खालामना लानाय जायो आरो जे बिदि थाङोब्लाथ' जों आंथ' मोनसे प्लेटफर्मावसो दङ थांद्रायोब्लाबो जानाय नङा थेवब्लाबो जोङो कमन माने इस्युफोरखौ लानानै कमन शेयार खालामलायलायो आरो दिनैसिमबो रायज्लायनायाथ' जों रायज्लायबायनो थायो अभारफोरावबो रायज्लायखाबायनो थायो नोंसिना माबोरै दं जोंनिया माबोरै दं बेबायदि अब्लाबो मोनसे माने प्रिन्सिपल थाबाय नालाय बिथांमोननि दलनि प्रिन्सिपल थाबाय जोंनि प्रिन्सिपल थाबाय दलनि प्रिन्सिपलनिथ' जों बादगा मावनो हानाय नंला जिहेतु जों दलनिफ्राय टिकेट मोनबाय टिकेट माने लानानै जों खामानि मावबाय आंथ' बै आखरावसो थाहैदों बै समावसो आङो बेबायदि बुंदों बाखि प्रेक्टिकेलफोरावथ' आंनि माने दोलो दङ आंनि दैदेनगिरि बिबानगिरि दङ आंनि प्रिन्सिपल दङ रायजो राजानिबो सम माने थाबाय थांनाय सम गोलाव समाव बिपिएफजोंनो बिथांमोना थाफाना खामानि मावबाय आरो आं थोंजोङै जुदि बेबायदियैनो आरो जुदि आलादा खामानि मावनो हायोब्ला हयथ' बिथांमोनाबो उसुबिदा मोनगोन आरो बिथांमोननिफ्रायबो निस्सय आंनो परामर्स होनांगोन जेनेबा आं मा खालामनाया मा जागोन नांगौब्ला आङो सोलायनांगौब्ला बिथांमोननिफ्रायनो परामर्स लानानै आं सोलायनांगोन बेबायदि आरो खिन्थु दिनै आंनि समावहाय आं जेसेबांखिनि खामानि मावबोबाय आं बेबायदि बेले बेजे आं मोनबोआखै हानायसिमथ' आं बुंनाय बायदि जायो थांनाय समावहाय आङो दुलाराय बर' फरायसा आफाद आंनियावहाय 3 आनसलिक दङ बिराद स्ट्रं आनसलिक आफसो बिथांमोना आं थोजासे आं हेल्प होदों अनुस्थानफोर दंमोन बे बिथांमोननि बे अनुस्थानफ्रा साक्सेस जानांगौबा जाफुंनांगौ बेनि थाखायसो आं हेल्प होनायमोन आरो ओरैनोब्लाबोथ' जोङो देरहाखांनायनि उनाव आंनि जेसेबांखिनि समस्ति आं बिपिएफनानै बिपिएफनि कर्मिफोरखौल'सो आं नायगोन बे खोथा नङा बायदिसिना दोलोनि मानसिफोरखौ आं नायनांगोन बिथिं बिजेपि थाबाय कंग्रेस थाबाय माबा थाबाय भटार्स पार्टि थाबाय हयथ' बिथांमोना आंखौ मोजां मोनाबो जानो हागौ आंनो भट होआबो जानो हागौ नाथाय इस्युआ एखे बिथांमोनावनो माबा मोनसे दालां लामा बानायनो गोनां जानो हागौ बेयावनो बिथांमोना थाबायगोन बेजोंनो सोलिगोन बिथांमोननि थाखायनो आं खामानि मावनांगोन दा बेबायदि हिसाबैसो जों मावनाय जायो आरो आंनि साननायसो दै बे खिन्थु गोबां पलिटिसियानफ्रा हयथ' बिसोरनि टेकनिकफ्रा बेयो सम्भब जादों बेयो नोंहा स्पिकार जानायखाय
नोंथाङा डेपुटि स्पिकार जानानै निउट्रेल जेनाखि माने माने अबजार्भ मा होनो बेखौ खामानि मावनांबाय रल प्ले खालामनांबाय दा बेफोरनि गेजेरजों जानोबो हागौ जों दान्दिसे ब्रेक लाबावनि बिनि उनाव जों फैफिनगोन दा जोङो फैनि नोंथांनि हालामनि माखासे बाथ्रा लानानै सावरायनि जे नोंथाङा बेहाय BPFनि बिजेथि जाबावबाय आरो नोंथाङा बुंनाय जादों आगोलनिफ्रायनो BPF दंखायोमोन अपोजिसना बुंबाय थादों जे BPF दोलोआ जेबो मावनो हाथाराखै बे बियाबाव आरो जदिवबा BPFनि जै मेमे जाबाय थादों थांनाय बिसायख'थिफोराव नाथाय बे खेबाव UPPLनि बिजाथिनि सायाव रायजो राजानि भट गोग्लैजोबगोन आरो बिथाङा मोजां देरहासारगोन होनना बुंनाय जादों नोंथाङा मा बुंनो नागिरदों माने बुङोब्लाथ' गोबां बुंनो हायो नाथाय रायजोफ्रा जेरैबायदि सानदों बेबायदि जाजोबनो हायाबो जानो हागौ खिन्थु दायो आंबो बारा बांद्राय बेबायदि राजनितिबिद नङा राजखान्थियाव आं गोलाव सम आं बिदि खामानि मावखायाखै आंहा निस्सयকৈ माखासे सोलोंबावनो गोनां दङ आरो सोलोंबावनांगोन राजनितिनि बै साइडजोंहाय नाथाय आं नुबोनायाव आरो जों राजनिति खालामाखैब्लाबोथ' जों उन्दैनिफ्रायनो राजनितिथ' जों नुबोदोंना माने BJPआ बोरैमोन आगोलावथ' जनता दलसोमोन BJP गैयैनि आगोलाव जनता दलमोन जनता दलनिफ्रायनो BJP जाबाय ओमफ्राय कंग्रेसआथ' जोंनि नैबे भारतबर्षआव उदां जानायनि आगोलावनो कंग्रेस दंखायोमोन बेनिफ्राय गोबां माने जोंनि भारत हादरावनो गोबां राजखान्थियारि हानजा दङ बिथांमोननि माखासे इतिहास माखासे जारिमिनफोरखौ जों नुयो जोंनियालाय नैबे बर' समाजनि गेजेरावहाय बे गोलाव माने 50 बोसोरसोनि गेजेरजों जोङो राजनिति भाबै एसे माने माबाखौ सोलोंथाइखौ लाबोदों आरो सोरबाया मोनसे समावहाय बै समावनो ट्राइबेल लिग माने खालामना आन्दलन खालामबाय बेबो एक काइन्डस अफ माने राजनितिमोन सोरबाया PTC जानानै राजखान्थि खालामबोबाय बर' समाजनि गेजेरावहाय बे चरन नार्जारिनि दैदेननायावहाय दा बेनि उनावहाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो माने गेजेरजों UTNLFनानै राजखान्थियारि माने हानजा दोलो दिहुनबाय बिदिनो सोलिबोबाय बेनिफ्राय लोगोसे जोंनाबो नैबे BTC सृष्टि जाखांनायनि उनाव लोगोसे जों बयबो खौसेनो ज' जानानै माने BPPF माने राजखान्थि माने हानजाखौ जोङो दैदेनदोंमोन नाथाय जोंनि गेजेरावनो एसे दाङाबाजि जानानै BPF आरो BPPF जाबाय बेबायदिनो फैयै दायो PCDRबो जोनोम जाबाय UPPबो जोनोम जाबाय UPPLबो जोनोम जाबाय दा बिदिनो गोबां माने गावबा गावनि माने माबाफ्रा दोलोफ्रा जोनोम मोनबाय आरो उनावहायबो जे गुबुन राजखान्थि दोलो जे जोनोम जाया बेनि खुनु माना गैया जोनोम जाखागोन निस्सय अब्लाबो डेम'क्रेसि जिहेतु जायनियाव पावार थागोन जायनियाव मेजरिटि थागोन बे मेजरिटि आरो पावारानो डेम'क्रेसियाव खामानि मावखायो सोरबा मोजां मोनब्लाबो गाज्रि मोनब्लाबो बेखौ मावलांखायो बेखौ रावबो माने पलिटिकेल माबायावहाय माबा खालामा आरो खिन्थु जोंहा बर' जाथि हिसाबै आरो जोंनि जाथिया मोनसे इस्यु गोनां जाथि इस्यु बेस जाथि नालाय आन्दलनजोंनो सोमावसारनायजोंनो फैयै सोरबाया माने राजखान्थि हानजा बानायनानै बेजोंबो मरलेस आन्दलनखौ लांदों सोरबाया हाथियार दैनानै आन्दलनखौ लांदों नन भाइलेन्स माने खुनु हाथियार गैयालाबासिनो दुलाराय बर' फरायसा आफादा माने आन्दलनखौ लाबोबाय बेबो आन्दलन खालामदों दा बिदिनो बेयाव मरलेस राजखान्थिया हाबजोबनानै दंखाजोबो बेजोंनो फैखानाय दिनै सोरबाया बुंदों बेनोसो खोथा आरो खिन्थु दिनै UPPLआ मोनसे पजिसनाव BTR रेकर्ड जाखांनायनि उनाव फैगोन होननानै बेयो साननाय बुंनाय बाथ्राबा बेनोसो बाथ्रा जाय बुंदों बेनोसो बाथ्रा आरो खिन्थु जोंनि एसेसमेन्टआव दिनै BPFआ जिथु खामानि जाथाराखै मावथाराखै होननानै बुङोब्ला सोरबाया गनायाब्लाबो जों बुंनांगोन जे दिनै मोनथाम डिस्ट्रिक्ट आलादा जाबावबाय जेराव BTCजों लोगोसे मोनब्रै डिस्ट्रिक्ट जानानै दं दा 10टा महकुमा जानानै दङ बे महकुमायाव माने अफिसियेलि डिपार्टमेन्टेलि गभर्नमेन्टनि क्राइटेरिया हिसाबै जेसेबांखिनि जोङो सेटआप खालामनांगौ हाजोबाखैबाबो दा सेटआपा जानानै दंथ'यो आरो बियो माने फर्मेलि लासै फुल फ्लेजेड सेटआप जागोन दा जायाखैब्लाबो बे मोनथाम डिस्ट्रिक्टनि फुल फ्लेजेड डिपार्टमेन्टेलि सेटआपा लासैब्लाबो जागोन आरो साब डिभिजननि सांखिनि डिपार्टमेन्टेलि सेटआप बेफोरबो लासैब्लाबो फुल फ्लेजेड जागोन दिनैनि समाव जायाब्लाबो लासैब्लाबो जाहैगोन आरो
बेजोंनो लोगोसे बड'लेण्ड इउनिभारसिटियाबो दिनै 12B जाबाय बेजों लोगोसेनो बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं माने कलेजाबो जाबाय बेनिफ्राय मेडिकेल कलेजा दायो जाबाय थादों CIT आबो दायो सेन्ट्रेल माने डिम इउनिभारसिटि जाबाय बेनिफ्राय जेसेबांखिनि डिस्ट्रिक्ट लेभेलावहाय इन्जिनियारिं कलेज माने सेटआप खालामनो नागिरदों बेफोर खामानिफ्राबो मोनफा जाबाय थादों जोंनि उदालगुरियावबो बे इन्जिनियारिं कलेज दलखामब्रायावहाय माने दा बिल्डिंफ्रा कनस्ट्राक्सन जाबाय थादों क्लासआ जायाखै जोंनि नैबे साब डिभिजनावबो पलिटेकनिकआ बिल्डिं कनस्ट्राक्सन अलरेडि जाबाय माने क्लासआ जायाखै जागोन थिग बेबायदिनो मोनफ्रोम जिल्लायाव जेसेबांखिनि माने इडुकेसनेल इनस्टिटिउसन सेटआप जानांगौ माने पर्यायक्रमे जाबोबाय थादों आरो बेफोर खनसेनो जानो जिनिस नंखाया एकर्डआव जि दंमोन बेखिनियाबो जादों आरो एकर्डआव गैयै जायफ्रा फैफानाय दायो पलिटिकेलि माबाजों फैनाय स्पिरिटजों फैनाय बेफोर गोदान सेटआपफ्राबो दायो मोनफा जाबाय थादों रुपसि एयारपर्टआबो जादों बेबो कमप्लिट जाबायानो दायो इन'ग्रेसन जानांगौ बेनि माने फांसना जानांगौ आरो बेनिफ्राय मेडिकेल दायो बानायबाय थादों बेफोर जानांगौ माने स्पर्ट्स कलेज बेफोर जानांगौ माने फरेस्ट माने कलेज जानांगौ ओमफ्राय एग्रिकालसार कलेज जानांगौ जेसेबांखिनि जानो गोनां माबाफोर दङ इनस्टिटिउसनफोर दङ बेफोर जाजोबनांगौ आरो दा बेफोरो पर्यायक्रमेहैसो जागोन दिनैनो जाथारजोबनांगौ दिनैनो जानांगौमोन बे बुस्थुआ नङा नोंथांनि बियाबनि खोथा नोंथांनि समस्थिनि नोंथांनि समस्थियाव दा UPPLनि गोबांथार माने ढौ फैदों आं फंसे बाथ्राजोंनो फोजोबनो नागिरदों बे जिनिसखौहाय जोंनि BTC सृष्टि जानायनि आगोलाव जोंनि बे सा ओनसोलावहाय जेबो गैखायामोन ABCD जेबो गैखाया शिक्षा अनुष्ठाननिफ्राय लानानै लामा सामानिफ्राय लानानै जायखिजाया जौगानाय हाबाफारि जौगानाय बिथिङानो जेबो गैखायामोन जिर'मोन बेवहाय दा बेखौ एसे फिल आप खालामनांगौ जायोब्ला एसेब्लाबो सम लागोन दिनै एज ए हर अल ओभार माने इन्डिया अल ओभार आसाम जोंनि आसामनि खोथाखौनो जों बुंबाय 73 इयार्स जाबाय स्टिल टुडे दिनैसिम आरो टिल टुडे दिनैसिम जोङो इतिहासखौ जुदि नायोब्ला जोंनि BTCखौ दोनथ'नानैब्लाबो गुबुन माने जायफोर स्टेटआवहाय गोग्लैनाय ओनसोलफोर जिल्लाफोर बिसोरनि बे ओनसोलफ्रावहायलाय माथो माने डेभेलप जाखो 73 इयार्सआव जोंनाथ' BTC जानाया मात्र 15 इयार्सल' जादों 17 इयार्सल' जादों दा बे 70 इयार्सजों आरो नायबोलियाव माने 50-60 इयार्सजों जुदि तुलनामुलक भाबै जुदि नायोब्ला नों बिनि एग्जाम्पलखौ बिनि फिथाइखौ बिनि माने रिजाल्टखौ मोनखायो बिनि सिगां आरोबाव मामोन जोंनि बे सा ओनसोलफ्रावहाय बायदिसिना समस्याजों जर्जरितमोन सिखाव डकाइतनिफ्राय आदिगुरि लानानै उग्रबादि बेबादिनो बायदिसिना समस्याजों बे ओनसोलफ्रा साग्लोबजाजोबनायखामोन दा बेखाय गुबुन जाति जनगोष्ठीनि मोनसे माने गेजेरावहाय मोनसे फोथायनाया दङ आं बेखौसो सानो BTC सृष्टि जाखांनायनि इयुनावहाय बिभिन्न जाति जनगोष्ठी बे मोनब्रै जिल्लानि जेसेबांखिनि सुबुंफोर दङ बे सुबुंफोरा फोथायनायाव फैबाय जे BTC सृष्टि जाखांनायनि इयुनाव सान्थि फैदों जौगानाया बेसेबां गोजौ थाखोनिसिम जौगाहैदों जौगायाखै जोंनो बेखौ नाङा खिन्थु जों थानो जों सोलिनो जों माने बेवहाय मोजां परिबेस लानानै सोलिबाय थानो संसार जानो थाखाय जों मोजां परिबेस मोनदों आफ्टार क्रिएशन BTC जाखांनायनि उनावहाय बे माने माबाखौ लानानैनो नैबे खोथाखौ लानानैनो दिनै माने BPFखौ मोजां मोननाय बाथ्राया हयथ' फैबाय थादों दा बेखौ दिनै UPPLआ बुङोब्लाबो जाया खामानि जायाखै होननानै बुङोब्लाबो जाया खामानिजोंल'थ' खोथा नङाना परिबेसथ' नांखाथारगोन खामानि मावनो बिथांमोना दिनै मोनसे आखनाव फैखांनायनि इयुनावबो जुदि बे BTC ओनसोलाव परिबेस जुदि मोनाब्ला खामानि मावनायनि मोनसे मोजां सम जुदि मोनाब्ला आखनाव थानाबा मा खालामनो बिसोरो जेबो खामानि मावनो हाया आं दा बिटिआरनि खोथाखौ बुंनो लुबैयाखै नैबे BTC सृष्टि जाखांनायनि इयुनावहायनो जिहेतु बे BTCनि मोनब्रै जिल्लायाव जेसेबांखिनि जाति जनगोष्ठीफोर दङ बिथांमोना निस्सय सान्थि मोनदों एकता मोनदों आरो बे स्पिरिटखौ लानानै हयथ'बा BPFनो खनसे नङा खननै नङा खनथाम बेबादि भट होनानै खनथाम आखनाव दोनबाय दोननायाथ' BTCनि बासियानो दोनदोंना सोरबा हाग्रामाखौ गाज्रि होननानै बुङोब्लाबो BPFखौ गाज्रि होननानै बुङोब्लाबो दोननाया सोर दोनदों पाब्लिकआसो दोनदों बे UPPLआ दोनाखैथ' UPPLआनो गावसोरनो जेनेबा भट होनानै दोननायमोनबा जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैयामोन आरो बेवहाय UPPLआ दाखालिसो बिसोरो मोजां थांखि बिथांखि लानानै हयथ' ओंखारबोदों बिसोरनि थांखियाथ' आगोलाव गैयामोन आगोलावथ' BPFआ थांखि दंखायो बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ लाफानानै बिसोरनोबो एसे माखासे सुजुग सुबिदाफोरखौ होफानानै बै ओनसोलखौ जौगाहोनाय बै ओनसोलाव सान्थि लाबोनाय बै ओनसोलाव
बेबायदि परिबेस मोजां लानानै मोजां रोखोमै रायजो जानाय इउपिपिएल माने एबसु बुंनो हायो मानो बुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि प्रमद बर'आनो इउपिपिएलनि आफादगिरि जाफैनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि गिलिर बिबानखौ रुजुननो गोनां जादों जे फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएलखौ देरहाहोनांगौनि बाथ्रा थांनाय इलेक्सनाव नोंथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बेकआप होदोंमोन बुंनाय जादों जे जुदिअबा नोंथाङा बिपिएफनि कर्मिमोन बिपिएफनि नोंथाङा टिकेट लानानै इलेक्सन दारायदोंमोन आरो बै समाव नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादजों मोजां सोमोन्दो दंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बेकआपजों नोंथाङा फैबाय थादोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नोंथाङा सासे मैखोम मावथिमोन बिनि थाखाय नोंथाङा जेलबो जादोंमोन बैफोरखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो थांनाय बिसायख'थियाव नोंथांखौ बेकआप खालामनानै देरहाहोनायाव खाबु खालामना होदोंमोन दा बे खेबाव दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय बेकआप होनाय नङा अनलि बिपिएफनि नोंथाङा बेकआप मोनगासिनो दङ नोंथाङा देरहानाय नङा बेबादि खोथा नङा आङो दहायनो बुंखाबाय डेम'क्रेटिक सिस्टेमावहाय मोनसे माने हानजायाव बयबो बिबो जाथि जनगोष्ठीया थाखायो आरो थाखानो मोननांगौनि मोनसे माबा दंखायो आफाद माने मोनसे राजनितिक धुलुआवहाय आरो बेयाव थांखि दंखायो दा थांनायाव आंखौ जे दुलाराय बर' फरायसा आफादाखौ हेफाजाब होदों होननानै बुङोब्लाथाय आं बेयाव माने आं गनायनाय नङा बेखौ थांनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गावसोरनि माने एक्सट्रा माने केन्डिडेट दंखायोमोन गाव पिसिडिआर होननानै आरो बै समावहाय पिसिडिआरमोन पिसिडिआराथ' माने बेनो पिसिडिआर बेनो आबसु बेनो दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै दंमोन थिग बेबायदिनो दिनैनि थारिखआवबो इउपिपिएलआबो बेनो इउपिपिएल बेनो आबसु जानानै दङ दा हक बै समावहाय बिसाबो जिहेतु अधिकार दङ मोन्थाय दङ बे हिसाबै बिथांमोना बै समाव माने पिसिडिआर जानानै गेलेबाय बे गेलेनाय समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सासेबो सोद्रोमा आंनो गैया सासेबो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोद्रोमा गैयैनि थाखायनो आंनि थाखाय खाफाल जेसेबांखिनि जाथि जनगोष्ठी गुबुन जाथिफोर दङ बिथांमोना आंजों ज' जानानै थाबाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ मानो गाज्रि मोनो जोंथ' बेखौ मिथिया दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समाव जों जेला खामानि मावबाय थादोंमोन बै समावहाय जों खिन्थु गुबुन गुबुन बिथिङाव गुबुन गुबुन मानसिफोरखौहायबो लानानै जाथि जनगोष्ठीफोरखौहाय लानानै जों खामानि मावदोंमोन दिनैनि थारिखआव जों बिदि नुवाखै आरो बिथांमोना मोनसे जाथिखौल' लानानै बा गुबुन जाथिफोरखौबो लाफानानैसो हयथ' खामानि मावदों खोमा बिथांमोना बिथांमोननि जोंनि जिहेतु बे बिपिएफ दोलोआवहाय गुबुन गुबुन हारि माहारि एबा धोरोमनि मानसिफोर दं बिथांमोना बेबादि खेंसालियायै बुंनो नागिरो खोथा बाथ्राफोरखौहाय जे बेयाव थायोब्ला आबसुनि बा मोनसेल' जाथिनिसो खामानि मावनाय जागोन दा गुबुनाव थायोब्ला पार्टियाव थायोब्ला हयथ' गाव गावनि इन्डिपेन्डेन्ट लानानै बिभिन्न जाति जनगोष्ठीनि माखासे समस्याफोरखौ लाफानानै खामानि मावनो हागोन बिदि साननानैसो बिथांमोना बे बिपिएफआवहाय थायो दा बेखायनो आं खुला बुंनो नागिरगोन नोंथांमोना जितु आंनिफ्राय मोननो लुबैदों आंनिफ्राय बुंनो लुबैनाया बेनो देग्लायबो बिथांमोना जेरैबायदि बुंबाय थादों बे बुंनायनिसो बाथ्रा खुगानिसो बाथ्रा बेयो प्रेक्टिकेलाव बिथांमोना बे माने बुंनायनि बाथ्राखौ बिथांमोना मोनाखै दिनै प्रेक्टिकेलाव मोनगोन बिथांमोना जेला निर्बासन जागोन निर्बासन जाखांनायनि उनाव रिजाल्ट मोनगोन अब्लासो मोनगोन नोंथांखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बेकआप होनाया नंखाय आंजों खुनु बेकआप गैया आंजों बेकआपब्ला बे गुबुन जाथि जनगोष्ठीनि जेसेबांखिनि माने छात्र संगठनफोर जातीय संगठनफोर बिथांमोना खिन्थु बेकग्राउन्डआव थायो नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मैखोम मावथिमोनब्लाबो जायफ्रा पिसिडिआर जादोंमोन बै समावहाय माने राजनितिक दोलोआव दङमोन बिथांमोना आलादा जानानै खामानि मावखादों ओमफ्राय आंजों जायफ्रा दोङोमोन जायफ्रा सिनियर जायफ्रा आंखौ मोजां बुजियो जायफ्रा आंजों सोमोन्दो थाफायो बिथांमोना दिनैसिमबो दङ बिथांमोना हयथ' पिसिडिआरबो नङा हयथ' इउपिपिएलबो नङा हयथ' बिपिएफबो नङा बिथांमोना आंजों जिहेतु आंनि खामानि मावनाय साननाय हनायखौ माने दिनैसिमबो नायगिरो इयुनावबो नायगिरो बिथांमोन बायदि मानसिया दिनैसिमबो आंजों दं होमबा नोंथां देरहागोन देरहानाया निश्चित बेखौ माने नोंथांमोना बुंनांगौनि खोथायानो नङा बेखौ बयबो रायजो राजाफ्रानो बुंगोन देग्लायबो नेर्सोनानो देरहागोन नाथाय गुबुन माने बै हानजाफोरनि मानसिफ्रा बा दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा हयथ' बिथांमोना बुंनो नागिरगोन देग्लाय जेनगोन नेर्सोना जेनगोन ना देरहागोन बै सानखालिसो नुगोन ना दा बेखायनो आङो नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों आं बेखौ बुंनो लुबैयाखै सोरखौबा गाज्रि बा सोरखौबा मोजां खारन नोंथांमोना आंनि लाइफनि खोथासो सोंनो फैदों नालाय दा बेखायनो आङो बेखौल' थोंजोङै बुंनो नागिरगोन जोंनि खामानि मावनाया माखासे गोरोन्थि जादोंब्लाबो माखासेबो मोजां जादों जायखौ माने दिनैनि समाजा
माने गनायबाय थादों गनायनायनि थाखायनो जोंनो भट होयै होयै आखनाव जोंखौ लाबोबाय थादों देग्लायबो फिन बैथि खेबनि थाखाय माने जाथाव माने हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो सरकार जागोन BPFनि आरो बे BPFआनो सरकारखौ दागोन आरो बे जोंनि BTC मोनब्रै जिल्लायावहाय गोजोन थासारिखौ आरोबाव फिन लाबोफिनगोन नाथाय UPPL सरकार जायोब्ला बिथांमोना दानथामसोल' थागोन सरकाराव माने आसन हिसाबै बेयाव दावराव दावसि दाङाबाजिया जागोन खारन बिसोर सोलिनो हाया खारन मानो होनना बुङोबा प्रमद बर'नि खोथाया मोनसे रिपारकेसनाव फैगोन नों नायदो प्रमद बर'आ बबे समनिफ्राय आन्दलनकारि बिलाइ सोमावसारारि बिलाइ बेथ' आबसु जानानैसो मोनसे समावसो माने दैदेननो मोनबायना बियो 7 बोसोरसोल'सो बे आन्दलनखौ दैदेननो मोनदों बेनि आगोलावनो दिनै 30 बोसोर 35 बोसोर 40 बोसोर दैदेनबोनो मोननाय नेताया जोंनि BPFनि माने दैदेनगिरिनायावहाय दङ माखासे एक्सपिरियेन्स मोनबोनाय माखासे सोमावसारनायाव माने दायित्व बिबान लानानै खामानि मावबोनाय बिबानगिरिफ्रा दङ दा बेखायनो जोंहा बुंनांगौनि खोथा गैया बिथाङा गोदान राजनितिक भाबैथ' आरो मैया दाख्लैबावसो दाख्लैबावैसो बिथाङा आफादगिरि माबा वर्किं माने प्रेसिडेन्ट जाखांनायनि उनाव आरो प्रेसिडेन्ट जादों लोगोयैनो बबे संबिधानाव दङ बोरैबा माने अभिबर्तन जाखांनायनि उनाव कनफारेन्स जाखांनायनि उनाव वर्किं प्रेसिडेन्ट बिबान मोननानै बबेबा मोनसे माने बडियाथ' 3 बोसोर थांखानांगौबा 2 बोसोर थांखाथारनांगौ बेवहाय संबिधानानो थाखाथारो मानोथो सायख'आसो बै दिनखालिनोथ' माने आफादगिरिखौनो सायख'नो हायोमोन ना बेखौलाय दा नाटक खालामनाय जादों माने सासे मानसिखौ माने बोरैबा मान सन्माननिसो माबा खालामनाय बायदि जाहैबाय जेनेबा माने जाथाव बे UG ब्रह्म बिथाङा आफादगिरिखौ मोनबाय साननैसोनि उनाव आजिरा लानो गोनां जाबाय बिथाङा गावनि कमेन्टनिफ्राय बुंनायखौ जों खोनादों जे बिथाङा गावनि देहानि थाखाय देहाया सोलियैनि थाखाय गाव हगारदों होननानै खोथाखौ बुंदों गोसो सिंजों गोसोनि बाथ्रानिफ्राय बिथाङा बुंदोंना बुङाखै जोंहाथ' बेयाव मोनसे सन्देह थाबायना मोनसे आफाद मोनसे फसंथान मोनसे आफादा बेयाव मोनसे संबिधान थाखायो निश्चय बे UPPLनियाव संबिधान दंखायो संबिधान अनुजायैसो बिथांमोननिया सोरबा सोद्रोमा जागोन सोरबा दैदेनगिरि बिबानगिरि जागोन सोरबा आफादगिरि नेहाथारि जागोन नाथाय जों मा नुखो दिनैनि थारिखआव एखेबारे हाखु दाखु थाराथारि एकर्डखौबो थाराथारि खालामदों बिबानखौबो थाराथारि लादों थाराथारि मावनो नागिरदों थाराथारि सिफ जानो नागिरदों थाराथारि बयनोबो होनो नागिरदों माब्लाबा बिदि जोंनि समाजाव जाफेरदों नामा थाराथारि भारतबर्षनि जेसेबांखिनि सोमावसारनाय जारिमिन बे जारिमिनफोरावहाय सानसेनो जाना फैखायाखै बबेबा माने सोमावसारनाया सानसेयाव रावबो फिथाइ मोनबोआखै दा बिसोरनि गेजेरावहायनो जों सम खोनायो दायो NDPनि इस्युखौ लानानै दिनै बर' समाजावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा 100% बेयाव सापर्ट खालामना मरेल सापर्ट होनानै आन्दलनखौ लिड खालामबोबाय गोदोआवबो लिड खालामबोदों BLTखौ बेबायदिनो लिड खालामबोदों भलन्टियार फर्सखौ बेबायदिनो लिड खालामनानै BSA जोनोम होदों आरो बेनिफ्राय BLTखौबो बेबायदिनो लिड खालामनानै BTC जोनोम होदों बिदिनो NDPखौबो माने लिड खालामबोनानै BTRखौ जोनोम होबाय नाथाय दिनै सिगनेटारिया सोर जाना दङ फार्स्ट सिगनेटारिया प्रमद बर'आनो जाना दङ दायो थारमाने बै माने BTRआ इमप्लिमेन्टेसन जायोब्ला बेवहाय सिफ जायोब्ला प्रमद बर'आनो सिफ जानांगौ दिनै एकर्डआ बबे पर्यायाव जादों बेखौनो दिनै बर' समाजावहाय मोजां रोखोमै बिश्लेषण खालामनांगौनि प्रयजन दङ दिनै जे 34 बोसोर गोलाव सम माने हाथियार दैनानै सोमावसारबोबाय NDPआ बिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमेरा दिनै माने कारागाराव दङ जेनेबा जेल जानानै दङ आरो बिथांजों लोगोसेनो माखासे NIAनि केसावहाय थानाय माखासे केडार्सफोर दङ बिथांमोनाबो जेलावनो दङ आरो जेलाव गैयैबो माखासे दङ बाहेरावबो माने थानानै केस लानानै दंखाबाय थायो दा बेबादि माखासे इस्यु केसफ्रा बे एकर्डआव जोबालाबासिनो बोरै एकर्ड जालायलायखो बेथ' बिराद गिदिर समस्या जोंनि इतिहासाव जों जारिमिन बिराद फरायबोबाय माखासे माने सोमावसारनि माने कनक्लुजनखौ बा एकर्डखौ जों नुबोबाय जे बेबादि मा होनना बुङो एकर्डनि समावहाय आरोबाव गोदानै बेबादि प्रसेस थाबावलायनाय जों नुबोआखै दा मा जागोन रन्जन दैमारिनि केसफ्रा रन्जन दैमारिजों थाफानाय माखासे NDPनि समस्याफ्रा मा जागोन एकर्डआथ' NDPनिसो प्रमद बर'नि नङा एबा आबसुनि नङा बे एकर्डआ रिलेटेड जेनेबा बर' समाजा NDPआ बर'
बर' समाजनि इस्यु लानानै मोनसे माने जोनोम जानाय संगठन बे संगठना सोमावसारै गोलाव सम सोमावसारनायनि उनावहाय जोबथा बिथांमोननि बे इस्युखौहाय बर' समाजखौ लाफानानै माने माबा खालामनाय एकर्ड खालामनायमोन बियो माने बिटिआरनि एकर्डखौ लानानै जेनाखि सावरायबाय थानाय जादों दा बिनि माने बे जाहैबाय जे नोंथांनि हालामनि नोगोरारिफ्रा एबा रायजो राजाफ्रा बिटिआर एक्टखौ लाइक खालामाखै बिटिआर एक्ट नङा जायखिजाया बर' समाजाव जायखिजाया एकर्ड फैयोब्लानो बर' समाजा बेखौ गनायगोन आंनिफ्राय आं बेखौ बुंनो लुबैयो नाथाय एकर्डआ ओरैबायदि अरजाथाव जानांगौमोन आरो जिहेतु मोनसे नङा मोननै नङा एकर्डआ जाबोबाय थादों बिएससि एकर्डआवबो जुदि बे अरजाथाव जायाखिसैबा बिटिसि एकर्डआबो जुदि अरजाथाव जायाखिसैबा थामथि खेब एकर्डआव निसयबो माने अरजाथाव जानांगौमोन आरो दा बेनि थाखाय खमसे खम एकर्ड जानायनि आगोल आरो हानायसिम माने साजेसन लाबावनांगौनि बर' समाजनि गेजेराव माने रायज्लायनांगौनि प्रयोजन दंमोन होननानै आं सानदों नोंथाङा रायजो राजानि गेजेराव भट मोननो थाखाय बबे इस्युखौ प्लेस खालामहैगोन आं भट मोननो थाखायथ' सोरनिबा मोजां गाज्रिखौ आं बुंनो नागिराखै दिनै आं नोंथांमोना दहायनो बुंखाबाय जे भट मोननांगौब्ला आंनि मावनायनि सायावसो बेस खालामनानै आं भट मोनगोन आं मोजां मावदोंब्लानो आंनि भटआ ओरैनो अट'मेटिकलि फैगोन आरो मोजां मावाखैब्ला अट'मेटिकलि आंनावहाय भटआ फैनाय नङा सोरनियावबा थांगोन दा बेखायनो आङो थांनाय बे समफ्रावहाय जेला जोंहा अडिसना जारि जादोंमोन लोगो लोगोनो जोङो इलेक्सन केम्पेइननि जा प्रसेस खालामदोंमोन गोबां माने नेता राजनितिक नेताफ्रा सोरबा बिजेपि नेता सोरबा कंग्रेस नेताफ्राबो एफा एनै बोरैबा इलेक्सन होनो नागिरो इउपिपिएलआथ' 100% इलेक्सना सानफ्रोमबो बिपिएफनि सायाव इलेक्सन खिन्थु आंनिफ्राय मालाबाबो आं इउपिपिएलखौ इलेक्सन होआखै खोथाखौसो आं बुंदों इउपिपिएलआ मोजां गाज्रि मावगोन ना मावा बे उननि माने समावहायसो नुगोन जेला बिथांमोना मावगोन जेला बिथांमोना आखनाव फैगोन अब्लासो जों नुगोन बिथांमोननि मोजां गाज्रिखौ दा बिथांमोना उमुक मावगोन होननानैबो उमुक खालामगोन होननानैबो जों बिथांमोननि सायावहाय खुनु बिसास गैया खिन्थु थेवब्लाबो जेनेबा जोंनि मावनांगौखौ जों हानायसिम मावलांखादों आरो माखासे हायियाबो थालांदों बेखौबो जोङो थालाङाखै होननानै मालाबा बुङाखै नाथाय बिथांमोना मा इयुनाव फैबाय थानाय समफ्रावहाय मा मावगोन थांखिखौनो मोजां बुङालाबासिनो बिथांमोना डाइरेक्ट बिपिएफखौ बिसोरो सोंखारि बिपिएफखौबो सोंखारि नाथाय बिथांमोननि थांखि बिथांखिया मा बेखौ बुं रायजो राजाफोरनो बिटिआरखौ लाना मा खामानि मावनो नागिरदों आच्छा बिटिआरखौ इस्यु लानानैसो खामानि मावनो नागिरदों ना बिटिसिखौ लानानै माने इस्यु लानानै खामानि मावनो नागिरदों बेखौनो क्लियार बुं बिथांमोना दिनैनि इलेक्सनाथ' बिटिसिसो बिटिआरनि इलेक्सन नङा बिटिआरआ जेब्ला माने संबिजित भाबै माने संबिजितनि आमोलाव बबेबा दफायाव जेरै सम्पुर्ण भाबै इमप्लिमेन्टेसन जायोब्लासो जों आयेन जायोब्लासो जों बिटिआरखौ जोङो बिटिआरनिफ्राय मा मोनगोन मोना मा जागोन जाया बेखौ जों मिथिनो हागोन बे खेबाव नोंथाङा माने फैगौ 5 बोसोरनि थाखाय मा बिथांखि लानायनि कमिटमेन्ट होनानै भट बिगोन आंथ' बुंखादों भट बिनायनि बेलायावहायनो माखासे थानाय आद्रा थानाय खामानिफोर आं बेखौ मावफुंजोबनांगोन जायखौ आं नोंथांमोननो खोथा होनाय दंमोन बबेबा लामा बानायनांगौ बबेबा कालभार बानायनांगौ सोरनिबा स्कुलखौ बानायना होनांगौ बबेबा माने धोरोम माने आफादखौ बा बबेबा माने धोरोमसालिखौ लुफुंना होनांगौ बेफोरखौ आं मावनो हायाखै मावनो हायै जाय माने इसुफोर थाबाय बेफोरखौ आं मावफुंलांगोन आरो बिनि अनगायैबो आङो गिबियाव आङो बयजोंबो जोंनि बे माने समस्ति बाखिखौ आं खावलायगोन जाहाथे जोंनि गेजेरावहाय खौसेथि फैयो आं बे बर' समाजखौल' आं खौसेथिनि खोथा बुङाखै बिदिनो जाथि जन'गस्थिनि गेजेरावहायबो बर'फोरखौबो लाफानानै जों बयबो खौसेयैनो ज' थानो हायो ज' खामानि मावनो हायो ज' जों सोलिनो हायो अब्लासो जोंनि बे ओनसोला समानै जौगागोन समान जौगानायनि खामानि मावनो थाखायनो आं बयजोंबो समानैनो थागोन नोंथांनि बिजाबाव गोबांथार जिनियास आर्टिस्टफोर दङ बैफोरनि थाखाय बिसोरनि थाखाय माबाफोर गोदान बिथांखिनि खोथा आंथ' खावलायगोन दिनै भारत सरकारावबो खावलायगोन असम सरकारखौबो खावलायगोन जोंनि सरकारखौबो जों खावलायगोन जोंनि भेरगाव समस्तियाव माखासे स्टेबिना थानाय इयुथ्सफोर दङ जेनेरेसनफोर दङ बिथांमोननि मावनांगौनि माखासे खामानिफोर दङ खारन मानो होनना बुङोबा भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसननि सिगाङाव बे भेरगाव ओनसोलनिफ्रायनो माखासे इन्टारनेसनेल लेभेलावहाय स्पर्ट्स लेभेलाव माने गावखौ माने दिन्थिफुंनो हानाय माबाफोर दङ माने गथ'फोर दङ आरो बिथांमोननि थाखाय
आरोबाव जेसेबां हायो प्लेटफर्म होनांगौनि जा दरखार दं आरो बिथांमोनजों लोगोसे जेनेरेसनफोर उन फैबाय थानाय जायफोर जेनेरेसनफोर बिथांमोननोबो जों होनांगोन थ' मख'नो गोनां बेनो बे प्रमिला दैमारि बिथाङा खाग्राबारिनि आरो नैबे भाग्यबती कसारी पल्लबी बर' बिथांमोनाबो अनिमा नार्जारी बिथांमोनाबो माने स्टेट प्लेयार नेसनेल प्लेयार आरो लोगोसे इन्टारनेसनेल प्लेयार दा बिथांमोना जेरैबायदि सुजुग सुबिदा मोननांगौ सरकारनिफ्राय दिनैसिमबो मोनाखै आरो बेबायदिनो माने फिल्म जगतावबो खामानि मावनाय माने फिल्मबो बानायग्रा फिल्म मेकार आरो एक्टर एक्ट्रिसबो गोबां दङ बिथांमोनाबो दिनैसिम जेबो बेबायदि फेसिलिटि मोनाखै आरो बेनि अनगायैबो माखासे गथ'फोर जायफ्रा क्वालिफाइड टेकनिकेल साइडनिफ्राय लानानै माने फर्मेल इडुकेसन जायफ्रा फरायनानै मोजां रोखोमै इडुकेसन लाबाय बिथांमोनाबो दिनै हाइलि क्वालिफाइड जानानै दं खिन्थु खुनु माबायावहाय एमप्लयमेन्ट एंगेज जायाखै दा बिथांमोनाबो मोननांगौ आरो बिथांमोनखौबो आं बुंबाय थायो जे क्वालिफिकेसनखौ लानानै नोंथांमोनाबो जिथु नायगिराब्ला आरो नोंथांमोनाबो बिदिनो कम्पिटिटिभ एग्जामफ्रावहाय जुदि पार्टिसिपेट खालामाबा नोंथांमोननि लुबैनाया मालाबाबो जानाय नङा दा बेफोरखौबो आङो सानदों आरो जेनेबा आरो बे बर' समाजनि थाखायल' नङा माखासे आदिबासिफोरनियावहायबो दङ हारसा गुबुन हारसाफोरनियावहायबो बेबादि माखासे जेनेरेसनफोर दङ दा बिथांमोनाबो दिनैसिम इस्टाब्लिश जानो हायाखै दा बेखायनो आं खावलायो आरो भेरगावआ महकुमा भेरगाव डिस्ट्रिक्टबो जोङो डिस्ट्रिक्ट वाइसआव खालामना लायो जोंनि माबायावहाय पार्टिनि लेभेलाव माबायाव संगठननि लेभेलावहाय बे भेरगाव डिस्ट्रिक्टआव जेसेबांखिनि माने फुंखा जोंनि गथ'फोर दङ आरो उसिफावनाय माने उथिफुबाय थानाय गथ'फोर दङ स्पर्ट्स बा कालसारल' नङा शिक्षाल' नङा जोंनि बे सा ओनसोलावहाय स्मल टि ग्रवार्सफोर दङ एकदम मख'नो गोनां बाथ्राया बेनो जोंनियाव बे साब डिभिजननि सिङावहाय सबसे बे ओनसोलाव बे भेरगाव जिल्ला आरो लोगोसे उदालगुरि सिभिल जिल्ला हिसाबै अर्थनीतिनि सायाव जेनेबा इक'नमिक्सनि सायाव जुदि मोजां रोखोमै सोलिना दङब्ला जों बे सा ओनसोलावहाय जेसेबांखिनि ग्रवार्सफोर दङ बे ग्रवार्सफ्रा गावसोरनो डिपेन्डेन्ट सोरनिबा सायाव डिपेन्डेन्ट नङा बिसोरो गावनो सोरजिनाय गावनो हा हु माने बेबादि आरजिनानै बायनानैब्लाबो साहा खेथि खालामनानै गावनो साबलम्बि जानाय आरो दा बिथांमोननि थाखायबो गोबां रोखोमनि हेल्प फिनान्सियेल हेल्प नांगौ सरकारनि तरफनिफ्राय जुदि हायोब्ला जोंनि बिडिसिनिफ्रायबो बिथांमोननो मार्जिन मानि होनांगौ इन्डास्ट्रिफोर जाबाय थादों आंनि समस्थियाव दासिम 8टा इन्डास्ट्रि माने माबाबाय इस्टाब्लिश जाबाय बिथांमोना बिटिसिनिफ्राय फिनान्सियेल हेल्प दिनैसिम जेबो मोनाखै दा बेखायनो बिथांमोननो बिटिसिनिफ्रायबो फिनान्सियेल हेल्प हायोब्ला होनांगौ स्टेटनिफ्रायबो होनांगौ ओमफ्राय सेन्ट्रेलनिफ्रायबो होनांगौ आं नोंथांमोननि बे मिडियानि जुगेदि डिमान्ड खालामदों जे बिथांमोननो बेबादि जायफ्रा निबनुवा समस्यायाव माने गोग्लैनानै दंमोन दायो बिसोरो बिथांमोना गावबा गावनो माने खालामनानै आरजिनो हादों जोंनि नैबे डिमाकुसि जननिफ्रायनो मथा मथि 5,000नि एबाभ ग्रवार्सफोर दङ आरो ओमफ्राय बे उदालगुरि जिल्ला नाङै मथा मथि प्राय 9,000 नङाब्लाबो 8,000सो ग्रवार्सफोर जागोन आरो एज ए हल दा बेबादिनो ओरैबायदि इनकाम्स जोङो नुहुरो जोंथ' नुहुरखायो डाइरेक्ट फैसाखौ बेसेबांखिनि फैसा थाङो जोंहा ग्रिन लिफआनो जोंनि नैबे डिमाकुसिनिफ्राय 6 to 7 पइन्ट सामथिं थाउजेन्ड ग्रिन लिफ बोसोराव थाङो आरो माने ग्रवार्सनिफ्राय बिथांमोननो सरकारि भाबै खुनु माने फाइनान्सियेल एसिस्टेन्सखौ माब्लाबा बे किसिसि होनाय जादों माने आबादारि हिसाबै बिसोरनो 50,000नि 1 लाखनि बेबादि लन होनाय जादों आरो बिनि बादै बिसोरनो माने एकालिन साहाय्य बेबादि होनाय जायाखै लनसो होनाय जादों दा हायोबा बिथांमोननो एकालिन साहाय्य होनांगौ आरो माने एसे जेसेबांखिनि माने इक'नमिकनि साइडआवहाय डेभेलप खालामनो हादों इक'नमिक स्टेटासखौ एसे बारायनो हागोन आरो बांहोनो हागोन जों गोबां सावरायबाय आरो गोबांथार दंबावोमोन नोंथांनि जिउनि बाथ्रा जोङो दिनै मोनथिनो हाबाय आरो नोंथांनि उन समा जोबोरैनो मोजां जागोन जों बेखौ मिजिं लायो आरो नोंथाङा राजखान्थिनि थिलियाव आगान होनानै गोबांथार खामानि मावदों मावनायनि खाबुखौ मोनदों आरो मावलांबाय थानो हागोन फैगौ बिसायख'थियाव नोंथाङा मोजाङैनो देरहाबोगोन जों बेखौ मिजिं खालामदों आरो बिसायख'थि देरहाखांनायनि उनाव नोंथाङा बे हालामनि मावनो गोनां खामानिखौ मावफुंजोबनायनि नोंथाङा हाबाफारि लागोन लोगोसेनो
गासै बड'लेण्डनि रायजो राजानि जौगाखांनाय लाबोनो हागोन बे बेलायाव नोंथांनि बिफावा नोजोरथाव जागोन जों बेखौ मिजिं खालामदों आरो जों गोबां सावरायनो सानाखिसै जोङो उन समाव खाबु लानानै जों नोंथांजों सावरायनायनि खाबु मोनबावथों जों बेखौ मिजिं खालामदों आरो जों बेखिनियावनो दिनै सावरायनायखौ फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय नोंनो खुलुमनाय होबाय गोजोन्थों